हेलौ हेलौ जोंना बसुमतारी अनामिकाया लाइक दानबाय आरो ना ओमफ्राय जोंना मेक्सेल फैबाय आरो ना लाइक दानदों थेंक इउ स' माच मेक्सेल ब्र' ओमफ्राय माथो लाइकआलाय वानल' खोन्थाबाय थाखो ब्रा दे सोर सोर दं कमेन्ट खालामना होदो मेक्सेला हरबाय आरो ना मेक्सेल ब्र' सोर मा बुंखो होनदों सोर मा बुंखो आयदै मानसि गरमब्रा बोथोरा दिनै बारानो थोबसेबो गैया दिनैनि दिनाव सोर सोर दं दे कमेन्ट खालामदो कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ एभ्रि वान गाइस कमेन्ट आयौ माथो रावबो गैयाब्रा मेक्सेल ब्र' कमेन्ट मारैसो गरमब्रा आयौ मासे गरम मेक्सेला जोंना नै हार्ट हरबाय अन थेंक इउ स' माच मेक्सेल नोंना माबाया हाइट जादोंलै मेसेज हरनाया हाइट जादों रावबो गैया माथो मा सिरिसराय थेंक इउ इउटुब थेंक इउ मानो नामजादा माखो मानो होनखोब्रा मेक्सेल ब्र बुजायासै आं मानसिफोर रावबो गैया होननायखो दालाय रावबोआनो फैला माथो मा जाखोथाय मानसिफोरा दिनैलाय मानो हाइटआ माने बिदि मा होनो आबां जाबां कमेन्ट हरबा हाइट जाखायो माने इउटुबा मा होनो गाइडलाइनखौ फल' खालामनो होयो आरो ना माने जेबो मिनिं जायाबाथाय बेखौ माबा हाइद खालामना होयो दे इउटुबानो गावनो इउटुबनिफ्रायनो हाइद खालामना होयो जिखुनु माने एकदमबारे दाब्लिउल' हरबाय थायो आरोना ओमफ्राय माने एल बि होनाय सिगांनो माने गाइडलाइनखौ फल' खालामनानै मेसेज फैखायोना मोनसे मेसेज माने माबायाव नुजाखायना सिगाङाव आरो आरोना अन थेंक इउ स' माच बिदि अन हरबाबो जेबो जाया आरोना ओमफ्राय बिदि जानला मानला हरबाथाय हाइट खोन्थायो आरोना ओमफ्राय माबोरै खबर सबर दे खोन्थाहरदो सोर मा होनदों खोन्थादो दे मेक्सेल ब्र सोर मा होनदों जोंना बहा खारजोबखो मेक्सेलफोराव रावबो गैखाया आरोना 10 जन दङ नै खोन्थाना 7 जन दङ नोंल' आरोना कमेन्ट हरग्राया अनामिका हरदोंमोन अनामिकाया गैला खामानि मावबाय दां मा थिग आरोना बेनिफ्राय खिन्थाया सिरि खोनासंखोमायो होनना आदसा ओमफ्राय जोंना मेक्सेला हरबाय आरोना एसे गरमब्रा मेक्सेला हरबाय आरोना सिरि माथो रावबो फैयासै दिनैलाय
जोंना मेक्सेला अन थेंक इउ सो माच मेक्सेल अन थानायनि थाखाय थेंक इउ सो माच रावबो गैया आरोना अनलि मेक्सेल दं आरोना 7 जन 6 जन लाइक डाउन खालामबाय आरोना 6 जन गाहाम लाइक डाउन खालामनाय माने रावबो कमेन्ट हराखै आयै सोर कमेन्ट खालाम सोर साब लाइक खालामखो कमेन्ट गैया आरोना ओमफ्राय YouTube to start remember to guideline private and abet hide by your community guideline and that's ओमफ्राय मा होनदों दाउलाफोराबा सिख्ला दाउलाफ्राब्रा सिख्लाबा खिबु होसोखागौमोनलै ओंलै ब्र एकदमबारे माने आं दायो दख'ना गाननायमोनब्ला बारे बारजा फैजोबगौमोन आरोना दा आं दख'ना गानासै नालाय गामसासो गानग्रा नालाय ओंखायनो गैया आरोना रावबो सासेबो गैया आरोना ओमफ्राय नै जोंना अनामिकाया मिनिफैबाय आरोना ओं सेंग्राफोराना सिख्लाफोरबाथाय एकदमबारे बारजाब आरोना आरो नै सनजित पाप्पि नागिरना माबा मा होनना बुंगोन गितिका आं मोनसे खोथा बुंनो सेंग्राफ्रा बैसागो बोथोर फैबा मानो रंजायो नोंसोर मिथिगौ ना 7 लाइक दान थेंक इउ सो माच सेंग्राफोरा बैसागो बोथोर फैबा मानो रंजायो सोर मिथिनो लुगैदों खोन्थाहर दे दानो खोन्थागोन आङो जोंना गितिकाया नै नायखुमाबाय आरोना थेंक इउ सो माच गितिका अन थानायनि थाखाय मेक्सेल ब्र अन थानायनि थाखाय थेंक इउ अनामिकायाबो खमखा जारलासो ना बारे अनामिकाया डेन्जारसो बेनिफ्राय दे बुं मेक्सेल ओंखि गितिका सनानो माबा मा होनो बैसागो बोथोराव सेंग्राफोरा मानो रंजायो होनना बुंब्ला माने बैसागो बोथोराव सेंग्राफोराना एकदमबारे सिख्लाफोरनि आखाइ दांनो मोनथारो मोसानानै आखाइ दांनो मोनथारोबा सिख्लाफोरनि बेनिखायनो बैसागो बोथोराव सेंग्राफ्रा बिराद बैसागो बोथोराव रंजायो आरोना माने सिख्लाफोरनि आखाइ दांनानै माने बारजाब मोसानो मोनोना बैसागो बोथोराव बारे ओंखायनो सेंग्राफोरा माने बिराद रंजायै जायो आरोना बैसागु बोथोर फैबा आं होननाय बाथ्रा नङालै बियो एकदमबारे गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौमोननिफ्राय सोलिबोनाय आरोना बियो गितिका सेंग्राफोरा माने आखाइखौनो दांनो मोना सिख्लाफोरनि जा सिख्लाफोरनि आखाइ दांहैलाबा सोबा जालाबायगोन आरोना दा बैसागो बोथोरावथ' आखाइ दांलायलायनानै बारजा जरा मोसानो मोनथारो सिंगेलथ' जाला जराबावसो आरोना बेबो धेमालि ओंखायनो सेंग्राफोरा बिराद रंजायै जाहैदों आरोना आं होननाय बाथ्रा नङा बियो आजौनिफ्राय सोलिबोनाय आरोना नोंलाय दाना आं गितिका मोसानो रोङाना आङो लाजियो सेंग्राफ्रा बिराद लिङो आंखौ मोसानो नाथाय आं दिनैसिम बैसागो मोसाफेराखै दै जोंनि गामियाव जि गिदिर बैसागो फांसन जायो आं मोसाफेराखै आरोना खेनसेबो आं नांगौबा मोसानायखौ नायग्रा मोसानायखौ साइडआव थाग्रासो आरोना आं लाजियो आरोना माने आं बैसागो मोसाफेराखै आंना सिं देमालै गितिका आं मोसानो रोङा लाजियो ओमफ्राय बिराद लाजि गुसुंना आं लाजियामोनब्लाना खम देन्जार मा होनो आङो मोसानो हागौमोन आं लाजियोना ओमफ्राय जोंना मेक्सेला गितिकाया मिनिबाय खुगा अरखेलाबाय मेक्सेला मा होनखो दे सनजित कमेन्ट फरायनांला नोंनि लाभ स्ट'रि खोन्था नंगोन आरो आंनि लाभ स्ट'रि खोन्थानो माबालै नै खोन्थानोसै आङो आंना बिराद लाजियोमोनलै मिथिबायना आंखौ ना जेब्ला आङो क्लास 9आव फरायोमोन आरोना 9आव बिराद नेपालि सिख्ला सासे आं जि गोसोथोयोमोन ना जि प्रपस खालामोमोनलै आंखौ मिथिबाय नेपालि सिख्लाफोरा ओमफ्राय आङोथ' नेपालि सिख्लाखौ आं गोसोथोआना आङो सुखिदारनि फिसाजोंसो एदावबाय थायोमोन आरोना ओमफ्राय सुखिदारनि फिसाजोआ काटिमसो होनना बुङोमोन मिथिबाय आङो नेक्स्ट ब्र सिख्ला एदावबाबो काटिमसो होनना बुङोमोन फाग्लासो ओमफ्राय गैलालै बुस्थुआ माबा आं एक्सेप्टखौनो खालामनो रोङासै आं नेपालि सिख्लाखौ जि मोजांमोन हले बिसोरखौलाय मा होनो आं एक्सेप्टखौनो खालामासैना बिराद बेंग्रामोन आं लाजियोमोनलै मिथिबायना सिख्लाफोरखौ नङाब्लाना दानि दिनाव सादा थेमा आलायनाय बायदि आलायगौमोन आङो आरो ओरैबायदिलै आंना मिथिबायना मोनसे स्कुलावनो 3 गाहाम दंमोनलै आंखौ गोसोआव मिथिबायना ओरैबायदि सासे बर' सिख्ला आरोना जिखुनु बर' सिख्लाया जाबाय सासेया जाबाय आंजोंनो समान क्लास ओमफ्राय सासेया जाबाय बेलेग क्लासनि आरो सासेया जाबाय
नेपालि सिख्ला आरोना मथथे मोनसे स्कुलावनो साथाम दंमोन मिथियोना मेक्सेलफोराव बेसेबां हेन्देल खालामनो गोनां जायोमोन आंसो मिथिगौ हाखवामोन आं मेक्सेल बुस्थु होनो अखाफ्रा अनन थेंक इउ स' माच चाइना सोर सिंगेल ना आं दा सिंगेल आरोना नङाबा बहुद सिख्ला आङो एकदमबारे आयो आरो सासे दंमोनलै आं जेब्ला क्लास 8आव माबा 9नि खोथाफोर खोन्थाबाय आङो एबार क्लास 8निखौ खोन्थानोसै आरोना माने बिब' बिनानाव सानैबो गोसथोमोन मिथिबायना आंखौ लोगो मा होनो सिख्ला आरोना जोङो समान फरायो बिब' बिनानावबो जोङो क्लास फरायनो आरोना सानैबो गोसथोमोन फाग्ला आंखौ ओरैबायदि सिख्ला सानैनिफ्राय बिब' बिनानाव सानैनिफ्राय आं बिराद माने नेट पेक बै समावथ' माने 9 थाखानिसो मोनोमोन ना कार्ड मोनोमोन ना बहुद 9 थाखानि कार्ड बिदि लायोमोन आं आरोना सिख्लानिफ्राय बिराद जाबायलै आं फैसा हलाय मेक्सेल जोंना अखाफोर आगै होनना बुंदों आरोना अनन थेंक इउ स' माच गितिका जोंना अखाफोर अबाव थांखो ओमफ्राय जोंना नै साइनाया सोर सिंगेल होनना बुंदों ओमफ्राय दे लाभ स्ट'रि सोलिदों माथो नोंलै अखाफोर लाभ स्ट'रि सोलिदों आरोना रावबो गैयाना ओमफ्राय जोंना गितिकाया बुंबाय आरोना बहामोन आगै ओंखि अखाफोर नामदोंना बहामोननो जोंना अखाफोरा आंखौ सापर्ट खालामदोब्रा अखाफोर दे आं नोंनि भिडिअखौ नायना होखायो माथो ओमफ्राय मिजिनानै नायखुमा हरजोब्बाय आंना बुहुद लाभ स्ट'रि दंलै मिथिबायना आं बिराद बेंग्रामोनलै आं माने सिख्लाफोरखौ लाजियोमोन आरोना आं माने सिख्लाफोरखौ लाजियोमोन ना ओंखायनो आङो रावखौबो जेबो खालामाखै दै ओंखायनोथ' एकदमबारे दासिमबो फुल गोथार सिंगेल आरोना आङो फुल गोथार सिंगेल दै आङो दासिमबो आरोना आं माने लाजियोमोन नालाय नङाबा बुहुद सिख्लाफोरा आंखौ गोसथोयोमोन आरोना ओमफ्राय जोंना मेक्सेला होनबाय क्लास 8आव गाइखेरखौनो गारा हिन्जाव गोसो थोनो रोंबाय सनजितआ आदा ब्र' आङो क्लास 7निफ्रायनो मबाइल लादों दे आं मिसाखौलाय मा होनो क्लास 7निफ्रायनो मबाइल लादों आङो होमबा हलि मलिया अके होनदों आरोना गितिकाया नायखाबाय एबिया 8 लाख दान थेंक इउ स' माच एबि मेक्सेल होनना मिनिबाय नै गितिकाया हलि मलिया होनबाय खालामदों खोमा सोरखौबानो गैयालै रावखौ मोनथ'वाखैलै गुलु गुलु खालामनो गैयालै फाग्लासो बेनि गितिकाखौ लोगो लाबाबो गितिकाया आंबा गियोसोनो ओमफ्राय जोंना आब' गिति मा ओंख्रि जायामोन होनदों ओमफ्राय मेक्सेला बुंबाय गिति सनजितआ सेसखासो नामदोंरा सेसखा नङालै ओमफ्राय एबिया होनदों सनजित नंखायथारलै नोंनि रावानो नंखायनालै आं नंखाय होनोराथ' आं ओरैनो माबागोन आरोना थेवबो आं बिराद सिदा मानसिया मिथिबायना आं लाजियोथ' बिराद लाजियो बेनिफ्राय गितिकाया मिनिबाय सुरभि पाटेल ने बोला है साइली दी का एलबी का टाइम क्या है साइली दीदी का एलबी का टाइम रात का 10 बजे में सुरभि रात का 10 बजे में WTया आंना 8K जानोसै दाना नोंजों हायालै अखाफोर नों डेन्जार ना मानसिया बेनिफ्राय गितिकाया मेक्सेला मिनिबाय बिबारा मा होनदों हेलौ दादा होनदों आरोना ओमफ्राय जोंना हलि मलिया होनदों खालायथार बियो सालाना खालायथार नङाब्रा ओमफ्राय गितिकाया होनदों सनजित आं नोंखौ गिखायो बेखायनो नैलै जारला जाबायलै ओमफ्राय जोंना गितिकायानो एबि सं होनदों आरोना बयस सिमाङा 8 लाख दान थेंक इउ स' माच आसकिबा जोंना बिबारा लाइक दान आदा होनदों थेंक इउ स' माच सुरभिनि बोला अके ओमफ्राय एबि होनदों मेक्सेल सनजितआ थगायदों खेला नांदों ओमफ्राय मेक्सेला होनदों थगायदों सनजित नोंखौ चेक खालामनांगोन र' एथ' गार्लफ्रेन्ड थानाय दाना बेनिफ्राय जोंना 5 जाबा मन' जानोसै होनबा दे गितिकाया बयस होनदों बेसेबां क्लासनिफ्राय मबाइल लानाय दादा नों आङो क्लास 7निफ्रायनो मबाइल लादों खोमालै आङो 7निफ्राय डाइरेक्ट आं 7निफ्रायनो मबाइल गिदिर मोनखादों दै माबामोन आंना सामसुं मोनलै बे समाव सामसुं दंमोन आंनाव बेनिफ्राय सामसुं मबाइल बेनिफ्राय जोंना बयस होनदों ओमफ्राय गितिकाया ओमफ्राय बिबारा होनदों एबिया बुंदों गिति बिमा आइ लाभ इउ सना होनना बुंदों गितिकाया सनजितआ मिनिबाय पिएसआ हेल' होनदों मेक्सेला होनदों आब' एबि सना होनदों बयसआ होनदों बिलकुल जुद होनना नुदों बिलकुल जुद नामा ओमफ्राय जोंना गितिकाया मा होनदों आब'आ एबि ओंखि लाभ इउ टु होनदों सिमाङा येस गितिका होनदों बिबारा होनदों खैजोनमोन दादा स्कुलाव गार्लफ्रेन्ड होनदों स्कुलावथ' बहुद दंमोनलै मिसाखौलाय मा होनो 10 जनसो जागौमोन नामाथाय माबानिफ्राय आरोना 10 जन नङा र'
जिखुनु आंखौसो गोसोथोयोमोनलै आंना गैयामोन जिखुनु साब्रैसो दंमोन आरोना माबानिफ्राय आरोना क्लास 8निफ्राय हमनानै क्लास 10सिम साब्रैसो दंमोन दै एकदमबारे मोनसे ओमफ्राय गैयालै माने मा होनना बुंगोन आं लाजिमोना सबसे सिख्लाखौ किस खालामखो साबेसे सिख्ला किस खालामखो नों नामदारा ओमफ्राय आं रावखौबो किस खालामनो मोनाखैलै फाग्ला आसिखौनो दांनो हाया आङो आसिखौनो दांफेराखै दै मेवलाबायसो आं बुहुद मेव मिथिना दांनो हायाना बयस मेरि जान किया हे नामदों मेक्सेला मा बुंखो जोंना नोंखौ माथो लाजिनाय बायदि नुवा बारसिनग्रा बायदिसो नुयो आंखौ ना माने आङो जेनेबा ना आं खुगायावबा बिराद डेन्जार आरोना खुगायावबा एकदमबारे हाजोबो आङो ओमफ्राय फेस टु फेसबा एकदम खारखुमायोसोमोन आं मिथिबायना सानसेखालि ना सासे सिख्लाया माने स्कुलावनो आरोना लोगो हमनो आरोना लेंहरबाय आरोना दंफां साययाव आरोना साइकेल लोंग्रायाव थांनोनो हाया आं साइकेल लोंग्रासिम थांनायानो जायासै मिथिबायना लेंहरगासिनो आं थांनोनो हायाना लाजियो ओमफ्राय किति सना लाभ इउ 3 नांबाय नै ओमफ्राय सिमाङा होनदों सनजित दका बुद्धा नामदोंलै बिबारा मिनिबाय बयसा गितिका नामदारा मेक्सला बुंबा ओइ मबाइल बर्ड ब्लेक खालाम वाइट जादों मेगना आंना ब्लेक जायालै आंना गोजासो जायो मेक्सल ब्र मबाइल आपडेट होनानै गोजासो जायो ओंखायनो खालामाखै आङो गोजासो जायाना आंना गोजासो जायो ओमफ्राय अबेसो मोनहैखोब्रा सनजित बेखायनो दाखालै नोंखौ लोगो हमाखै आं खाथिबाबो ना बुहुद ओमफ्राय गिथिगिया बाय बयस थेंक इउ नामदों जोंना अखाफोरा मा बुंखो आयौ बाला थगायबाय किस खालामाखै होनदों गैयालै गैया बयस हेल' सनजित नामदों आरोना ओमफ्राय जोंना गितिकाया मिनिबाय एबिया गितिका होननानै मिनिबाय बिबारा दादा सनजित नामदों आरोना बुंलाय देलाय ओमफ्राय मेक्सला बुंबाय मेगन मोदानदोंलै गितिका होनदों गैयालै आंना जायाना ब्लेक जाया फाग्लासो बयसा होनदों गुड मर्निं मेक्सेल नांबाय गुड मर्निं सोनो गितिकाया बुंबाय ओंखि मेक्सेल ओंखि मेगन जाला नोंनाबो गैला माने नै आं खोथाखौ मोनसे बुंनो आरोना जाय मानसिनाव हिमग्ल'बिना खमायो बे मानसिना मेगन नुवा आरो हिमग्ल'बिना माबोरै खमायोब्ला बै थिनथुलुनि थाखायनो हिमग्ल'बिन खमायो सेंग्राफोरना दा मेक्सेला थिनथुलुनिफ्राय हिमग्ल'बिना खमायलांजोब्बायब्रा बेखायनो मेगन नुवाखै मेक्सेला मोदानदों आरोना डाइरेक्ट खोथा मिथियोना आं माने साइन्सआव बिराद गोसो होयोमोन दे लोगोफोर आं माने साइन्सआव बिराद गोसो होयोमोन आरोना ओंखायनो आङो साइन्सनि सोमोन्दै एसे मिथियो दै बेनिफ्राय खस्थ' मोनबाय आं मेक्सेला खस्थ' मोनो बेनिफ्राय जोंना मेक्सेल आंनाबो जासिगोन खायासो होनना अखाफोरा मादों आं दखानाव थांनो अके मेक्सेल अखाफोरालाय मा दखान होयो नाब्रा मेक्सेल दखा होनना बुंदों बयसआ मेक्सेला बुंबाय भेरि गुड मर्निं बयस नों एबिया बुंदों सनजित खम जारलालै खेला नों बयस ना मिनिबाय नै ओमफ्राय गिथिया बुंदों सनजितआ नंगौ नामाब्रा सनजित नंगौ नामा ओंब्रा नंगौब्रा हेमग्ल'बिना खमायबाथाय मेगना बोरैबा जायो आं मानसिनि मेगनफोरखौ सोलेर मोदोमखौ नायबानो मिथिजोबो दै नोंसोर नाय आं खोन्थानो नै क्लास 9नि मा होनना बुंगोन लेसन 4 ना 5आव दंमोन दै लेसन 4 ना 5आव नाय नोंसोरो ओमफ्राय लेसन 10 ना 11 लेसनाव दंमोन दै मानसिनि सोमोन्दै दै नोंसोर बेखौ फरायबानो मिथिगोन आरोना आं बावबाय दै एसे आं साइन्सखौ बांसिन फरायोमोन आङो बेनिफ्राय बयसा मा होनो सनजित राइट बाट मेक्सेल टेन्टला सथा होननानै संगीता ने बोला ओए मोरा संगीता कैसे हो मैं ठीक हूँ संगीता और आप बताओ आप कैसे है इसकी बाद अखाफोरा दखानाव मा लायबाय थायो नोंलै अखाफोरा दखानाव मा लायबाय थायो ना दखानसो होयो नाब्रा अखाफोरालाय होमबा संगिने बोला 13 लायदान थेंक इउ स' माच एमाव होनदों दिसिं नांगौ एमावआ जोंना ओमफ्राय गितिकाया बयस ना ओमफ्राय बिबारा मा होनदों थोदस दादा आंनाबो मेगना प्रब्लेम दं थ' क्लास 5निफ्रायनो नामदारा नोंहा खायसे माने उन्दैनिफ्राय मेगन बेमार जानाया बेलेगब्रा उन्दैनिफ्राय मेगन बेमार जानाया बेलेग ओमफ्राय देरनानै जानायखौसो होनदों आङो बे देरनानै मोला मोनसे सावलुन बावलुन जानाया बेलेग ओमफ्राय उन्दैनिफ्राय मेगन बेमार जानाया बेलेगब्रा ओमफ्राय जोंना बयसा मा होनदों गितिका होनना मिनिबाय ओमफ्राय जोंना
रजिया होनदों आरो ना रजि सनाया हाय सनजि होनदोंना हाय हाय मसुलकाम गासिबो खुलुमबाय मसुलकाम ओमफ्राय जोंना संगिताया बुंदों सपोर्ट करो संजित मुझे हाँ संगीता सपोर्ट करेगा मुझे सपोर्ट करो अभी फुल सपोर्ट करो मैं भी आपको फुल सपोर्ट करेगा जोंना साल्थे ए बि गिति होनना बुंहरबाय नै जोंना साल्थे सुमिता गितिका मा होनो बयसना मिनिबाय होननानै हाथुरा लानानै ए बिया अन ओमफ्राय संगितानि बोला सुमित मरा होनना बुंदों जोंना मेक्सला होनबाय ओइ जाम्बा बर्डारानो मोदानखादों दा बर्डआनो मोदानखादों बर्डआनो मोदानदोंबा ओइलाय गितिका मोना मोदानाखै माथो ओमफ्राय 15 लाइक दानदार थेंक इउ सो माच ओमफ्राय गितिका मोनदों सुमित आगै ओंखि दासो नुदों नादों बिबारा मोनदों गोजाननिखौ मोजां सिनाया आं दादा समा लायो क्लास 5निफ्रायनो आदसा ओमफ्राय बयसआ गितिका आलु नामदों ओमफ्राय नेक्स्ट लादों सुमित साल्थेया सुमित होनदों सनजित मरिना मिनिबाय रजिया अन मेक्स लादों मोदाना जागोन गितिका होनदों एमएनआ बुंदों आं दसेल' दे गासिबो मोनदों दे अके दसे सापर्ट हरबाबो जायो संगितानि बोला मेक्सेल मरा गितिकानि बोला बयस एबिनि बुंदों अन ओमफ्राय सालाखियानो बालनि सनजिना ओइ सोर सालाखि जालाखि बेलाय सोर सालाखि जालायखो ओमफ्राय बयस होनदों सनजितका 45 तेरा बहुत टाकला होनना बुंबाय नै ओमफ्राय जोंना संगितानि सुमित मरा बयस होनदों मोदानोथ' सनजिना मोदानो मारदों होनबा ओइ आं ब्लेक जायाना ओमफ्राय आं रोङाना आंना माबा रेडसो जायो सालाखिया होनदों लाइक दान सनानो थेंक इउ स माच सालाखि लाइक दान होनायनि थाखाय मेक्सला बुंबाय रजे फैबाय होनना बुंदों साल्थाया जोंना बुंदों गितिका आब' डिउटिनिफ्राय दासो फैदों आं होनना बुंदों मेक्सेल साल्थे होनना बुंदों साल्थेया जोंना ओमफ्राय मेक्सला बुंदों संगिता गुलु गुलु फरपति होनना बुंदों साल्थेया मा होनदों सालाखिया मा बुंखो सना आंसोहाय बालनि नाम दारा सोर साखा जाखो एनावसो होनदों लाइकल' होना खारनोसै आं सनजिना दे आइ बिखुनजो नों आरो आइ बिखुनजोआ दा मोनायाव 1000 साखासोनि क्रिम फोनना फै दै मैयानि 800 थाखाया एसे खम जादों क्रिम फोननाया एसे 1000सोनि क्रिम फोनोब्ला सेंग्राफ्रा ज्राव फैनो हागौ बायदि मोनदों आङो ओमफ्राय जोंना गितिकाया सालाखि ओंखिना मिनिबाय रजिया मेक्सेलदों एमएनआ अन थेंक इउ स माच एमएन ब्र अन थानायनि थाखाय जे सापर्ट खालामना होदो दसे बेनिफ्राय जोंना सुमित आगै ओंखि ए नावदों सुमित साल्थेया होनदों संगिता मेरि गुलु गुलु होननानै मिनिबाय संगिता होनदों मेक्सेल नमस्ते होनदों एमएनआ होनदों अन सालाखिया होनदों गितिका होनदों बयसआनो ए होननानै रागा जोंलाबायलै जोंना बयस ब्र माबोरै जाखो एबिया अन मेक्सेला होनदों मेरा एलबि आजाव संगिता गुलु गुलु करेगा दोनों होनना बुंदों सुमितनि बोला एमएन गुमै नामा होनना बुंदों रजियानो आं दसेल' दे फ्रेन्ड अके जेबो नङा सालाखियानो सनजित सना आइ लाभ इउ ओंखिनो आइ लाभ इउ टु ओमफ्राय बिबारा मा बुंखो दादा थाथ'दो बाय दे ओमफ्राय एना नुदों बैनाय सु होनना बुंदों संगिताया बुंबाय जोंना सुमित मला होननानै मिनिबाय गितिकाया सालाखि होननानै मिनिबाय मेक्सेला बुंबाय एथ' आथुर बहा खारनो रजे नांदोंलै रजेया बहा खारनो एथ' आथुरनो बेनिफ्राय जोंना एमएनआ बिबार आगैना बुंबाय रजिया होनदों मा खालामदों मेक्सेल होनदों गितिका अन संगितानि बोला बय सिमां नमस्ते गितिका अन मेक्सेलनि बोला सुमितनि बोला गितिका आब' लोमजानाया हामबायना होनना सोंदों गितिका अन थेंक इउ स माच अन थानायनि थाखाय सालाखिया मा होनदों गितिका बालनि माखौ मिनिबाय थाखोहाय होनना बुंदों रजिया सना आं खामानियावसो होनना बुंदों इसके बाद रजिया खामानियावसोनो जुनु हाय सनजि बोला हाय जुनु दिदी मसुलकाम जुनु दिदी सालाम आलैकुम बेनिफ्राय बिबारा बुंदों आयौ दादा एमएन दासो आं थांनोसो नागिरबायमोन होनना बुंदों जुनुआ बुंदों गुड इभिनिं एभ्रिवान बयस जादों मजा राइट बोला टु सनजित इउर राइट एन्ड हिन्जाव होनना बुंबाय साल्थेया जोंना सुमितानो एमएन गुमै मा खबर होनदों जुनुनि अन थेंक इउ स माच गितिका होनदों सुमित आगै एसे हामबाय होनना बुंदों आंहाबो लोमजाना दंलै नै
मेक्सेला मा होनदों जिरायना दं रजे नावदों जुनुनि अन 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 थेंगु थेंगु जोंना सालथाया मा होनदों संगीता मरा खिदेर हेतु नावदों जुनु अन थेंगु समास संगीताने रराय किउ रराय संगीता जुनु अन थेंगु समास गितिके होनदों सालाखि होननानै नै थाथा मेगन खोबथेना होनबाय बिबारा दादा एमेन होनदों जुनु अन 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 थेंगु समास एमेना होनदों आंहा दासो बिबारा गैदों एबिया नायखुमाबाय जोंना मेक्सेला बुंबाय सोर कमेन्ट हरदों नुबाय लांबालै आं बाल मोदान जोब्बाय सोर कमेन्ट नुलांलानो मेक्सेल ब्र मानो मोदान लाबायखोब्रा बोरै जाखो जुनु अन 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 ओइ ओइ मेक्सेल होनदों रजिया जुनु अन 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 संगीता बोला मे इधर हु सुमित होनदों सुमितनि बोला मुलै जाबाय था गिति आब' ओंखि नावनो बाबारे साखा सालाखिया होनदों सनजित ओंखि माला लांगोन आंखौ नारा नोंखौ लांगोना नों फैबानो लागोन आङो बेनिफ्राय जुनुनि अन थेंगु समास एमेना बुंबाय मा ओंख्रि जानाय बिबार आगैनावदों बयसनि बोला आरदि रजे जुनु अन थेंगु समास बिबारनि बोला हे औ दादा एमेन मा खबर दिनैलाय नावदों इसकी बाद मेक्सेलनि बोला ओमफ्राय रजे आलासि जाहैगोन रजे र' नावदों गितिकानि बोला सुमित आगै जागोन दे एबिनि अन जुनुनि बोला मिल फेबेल ना हे वाइट ओके ओके अच्छा ओके जुनु जोंना सालायबाय संजीत बबीता किधर है बबीता तो मेरा पास नहीं आता है रे आजकल गिति आब' ओंखि आं दुगैनो दै अके रजिनदों अ मा ला फेल नावदों स्किपा जोंना बयस सानदों संगीता साया सामान बाबा नामखो बाबा बिबारा बुंबाय दालि ना आलु फ्रायसो मोन दादा एमेनदों सालाखिया बुंदों सनजित ओंखि आं ओंखाम संनोसै दै अन दोनबाय ओंखिनो अके अके दे अके जागोन दे जागोन थेंकिउ अके एमेना बुंबाय ओइ ओइ सालाखि बाल होननाया मा होनबाय जायोलै हो फाग्लि नांबाय नै बाल होननाया मा होनजायो संगीतानि बोला सुमित बोलके रो रहा है एवरीवन गाइस इसकी बाद गितिकाया बुंबाय सुमित आगै ओंखि आंबो थांनोसै नावदों अके दे मेक्सेला बुंबाय हादरबाय थेंकिउ सो माच सालाखिया बुंबाय आबैया रायबाय दं सना ओंखाम सङैनि आबै सोर आबैया रायखोब्रा ओमफ्राय जोंना एबिया होनदों गितिका मा खबरलै बिमा नावदों मेक्सेला बुंबाय एमेन सालथे फैबाय नावदों अके गितिकाया बुंबाय बय सिमां बेनिफ्राय जोंना एमेना बुंबाय सुमित बैनाय आं गोबाव सम थाना दंहैयोमोन बैनाय नावदों सुमिता बुंबाय संगीता मरा किया हे नावदों गितिकानो होनदों बाय बाय अल थेंकिउ सो माच गितिका सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंकिउ सो माच बेनिफ्राय जोंना एमावा बुंबाय ओइ सिउ सिउ बार नाय जावलिया बार नों दा बुखारलां नों जों सानैजों लुनाय मिजिंनि दाराखौ सिमफायनानै लांनानै दा खालाम नों जों सानैखौ जुदा जुदा मेगन गोसा बार नों दाफै नों जों सानैनि गेजेराव नामदार आदसा जोबोद मोजां सायरि होबायलै जोंना एमावखौ आङो माबा मा होनना बुङो खाथियाव मोनब्ला एसे बियार बथल लोङोमोन आङो बेनिफ्राय बिबारा बुंबाय दादा एमेन थाथ'दो दे बिबार दे ओमफ्राय जोंना एमएक्स लादों ए बि आइ लाभ इउ नावदों रजिअन जोंना संगीताया मा बुंखो फेभरेट औ मे फाइबार मे सन्जित बोला फाइबार आदसा संगीता इसकी बाद सालथाया मा होनदों अके गिति आब' बाय बाय होनदों हादरबाय नै मा होनदों लागाव होनना बुंबाय नै ओमफ्राय गितिकाया मा बुंखो एबि खबरानो मोजां नङा नामदार मानो खबर मोजां नङाब्रा ओमफ्राय जोंना सालाखिया बुंबाय एमेन बालनि मानि खानाय हाय सुकुटनि होनदों ओमफ्राय जोंना संगीताया मा बुंखो सुमित फेभार हु मे नामदों फेभारसोनो ओमफ्राय दादा सनजित बाय दे बिबार दे ओमफ्राय जोंना संगीताया बोलो बालो लागे आदसा बालो लागे भालोबासि गितिकानि बोला सुमित आगै ओंखि नावदों एमे नावदों मेक्सेल सालथे माइब्रानि होजोबलायदों नामा नावदों एमेन गुमै होननानै गाबबाय
बिबारा होनदों मर्निंनि एलबिआव फैगोन दादा सनजितनो अके दे गाबोन मर्निंआव सल'बाथा खोन्थागोन आं नोंसोरनो लाभ स्ट'रि दै आंनि लाभ स्ट'रि खोनासंनोबा गाबोन फुङाव खोन्थानोसै बेनिफ्राय जोंना मेक्सला बुंबाय माइब्रानि नङा बियारसो लासै गरमथार नांदों मेक्सेल सुमिता मा बुंबाय सन्जिता दाबाय खाव नांदों सा लाखिया मोनदों बालनि सन्जित थाब थाब फराय आइ दादा कमेन्टआनो बिराद जाबायना नै आयै ओमफ्राय जोंना मा अन थेंक इउ सो माच ओमफ्राय एबियानो गिथि मानो लैदों बिबारा होनदों बाय दादा सन्जित दादा अके मेक्सेल एम एन होनना बुंजोब्बाय जोंना मेक्सेला एबि होनदों अके नै एबि ओंखि बाय बाय नांदों गिथिके ओमफ्य मेक्सेला बिबार अके नांदों मेक्सेला बाय बाय नांदों आरोना जोंना सुमित प्यार करो दिस इयार्स मे बि मर जाऊंगा नांदों ओइ क्यों मरेगा बोलो मरना नहीं चाहिए थांसै गिथिका नांदों गिथिका थांसैनो सन्जित साल्थे गुमै मेक्सेल साल्थे आं दुगैनो बाय अके दे साल्थे दे ओमफ्राय जोंना एम एन सन्जित बाय अके गिथिका अके थेंक इउ सो माच एम एन होनदों अके दे बिबार आगै बायनो अके एबिया होनदों गिथिका बाय दे अके रजिया होनदों आं थांथ'नोसै सन्जित दे अके बाय थेंक इउ सो माच ओमफ्राय संगितानि बोला है सुमित मेडिसिन ले दो नामदों मेडिसिन चाहिए सुमित क्या हो गया रे ओमफ्राय मेक्सेला दे गिथिका बाय होनदों ओमफ्राय गिथिकाया मेक्सेल ओंखि दे होनदों मेक्सेला होनदों अके गिथिका नामदों जापाननि बोला हाय मस्ट वेलकाम जापानिस मस्ट वेलकाम इसकी बात दे बाय दे सन्जित अल बायनो सिमाङा दे अके बेनिफ्राय जोंना गिथिका होनदों दाहाय लोगो मोनसिगोन दै गाइस मोनदों दे गिथिका दे दाहाय लोगो मोनगोन दे ओमफ्राय रजिया होनदों बाय सन्जित अके ओमफ्राय एम एन होनदों अके सु मुम्बाइ दे बैनाय दे दुगैदो होननानै बैनाय दुगैनांगोन जापानिस हेल' जापानिस मस्ट वेलकाम अन गिथिका बाय होननानै भइस अके जापानिस अन ओमफ्राय जोंना साल्थेया सन्जिता बाबि नामदों साल्थेया होनदों दुवै ले दाहा हो मे नामदों अके एम एन नामदों मेक्सेल साल्थे फैदो माइब्रानि लोंखानोसै सानैजों साल्थे नामदों बेनिफ्राय जोंना सुमिता होनदों संगिता बोलाहे ओमफ्राय जोंना बन्थ' मुराया मा होनखो हेलौ बाबुमोन नामदों हेलौ संगितानि बोला सुमित आव जल्दी से नामदों एमाव अन जापानिस अन हार्दिया थेंक इउ सो माच बन्थ'आ मा होनखो लाइक डान्स सन्जित बाबुनो अके थेंक इउ सो माच सोर बन्थ' जालायखैलाय संगिता मा नाम लाय डेन्जारलै बर'फोरा हान्तार बर'फोरानो संगितायावनो थर्ड्स मोरा कमेन्ट पढ़ना नहीं आता हाँ संगीता मुझे मतलब थोड़ा कमेंट का बीमार हो रहा है ना इसलिए सुमित ने बोला है गारबाय नाय गारदे नाय मुल राय हाय संगीता नांबायनि मा रोङो एम एन अन बन्थ'आ मा होखो मासे लासै फरायखो बाबु नोंलाय हाख'ला मेंलाय लांबाय आङो बिराद लासै जाबाय आरो ना ओमफ्राय जोंना एबियावन साइलानो लाइक थेंक इउ सो माच साइलि ओमफ्राय मेक्सेल सुमिता होनदों सन्जिता बाय बायनो अके एमावनो गुड साइलि बाजे बाय बोल रहा है एमिना नों फैदो होनबा मेक्सेल साल्थे गोरदावनोसै बियारखौ होनदों ओमफ्राय सुमिता होनदों साल्थे बाय दुगैनो आं अके संगीता ने बोला दा नामनि बाय साइली ने बोला ऑन संगीता ने बोला मेडिसिन लाओ कहा जा रहे हो बोल रहा है और जापानीज ने बोला ऑन एबी ने बोला ऑन थैंक यू सो मच संगीता ने बोला साइली जान आं नाम्बार हरखा नों नावदों एबी ऑन ओमफ्राय सुमित साल्थे संगीता होननानै गाबबाय साइली ने बोला ओइ जान संगीता आनि नाम्बार बाय थ' रे न दु प्लिज नावदों संगीता ने बोला रिया जान खिबोनो नामदों ओमफ्राय एम एन बोला आंबो दुगैनो थांनोसै दे सन्जित फंबाय ना अके दे अके बेनिफ्राय जोंना साइलिनो बोला बबिता जयनिं बाय कक' दासा जिन संगीता होनना बुंबाय एम एन बुंदों अल फ्रेन्ड बाय थेंक इउ सो माच अके बेनिफ्राय एभ्रिवान गाइस कन हे कमेन्ट कीजिए बेनिफ्राय संगीता बोला इमी साया जान नामदों जोंना नबजित फैदों आदा मस्ट वेलकाम हेलौ सन्जित भाई गुड इभिनिं नाम दादा गुड इभिनिं माबोरै खबर सबर खोन्थादो दे एबिया होनदों अन थेंक इउ सो माच संगीतानि बोला सुमित संगीता किधर है तू अभी बोलो नाम दारना साइलिया बोला नबजित होनदों मा खबर होनदों खबरा बारा मोजां नालाय दङ बिदिनो ओमफ्राय नोंना मा खबर आदा नबजित ओमफ्राय एमाव अन मेक्सेल अन साइलिनि बोला एको आं कल खायनाय द' एनेननो नामदों ओमफ्राय मेक्सेल होनदों अन दं दै थान्दा लोंदों अके दे अके एबि
Abi on, thank you so much. Salte on, thank you so much. Salte, thank you, thank you, thank you, thank you, thank you, Salte. Maxel on, Abi on, Maxel on, Salte, thank you so much. Bye, thank you, Maxel adeng. Sumit, Sangeeta, Gulu, Nambai. Amount online, thank you so much. Maxel on, thank you so much. Gilang udah komen aja baik, sermen anggo komen ke saprantin ya. Sedungmun dilakukan ada komennya. Oमफ्राय जोंना आरटिनि आगे लाइक डान थैंक यू सो मच आरटी लाइक डान देने के लिए मैक्सेले बोला एबी साइलिने बोला ऑन आबी ने बोला गेम ऑफर मैक्सेले बोला ऑन एबी बसुमतारी ने बोला ऑन थैंक यू सो मच ऑन रहने के लिए और एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए ओमफ्राय कमेंट आरटी मौसुलगाम आबी मौसुलगाम ओमफ्राय सोर दं दे कमेंट खालामना होदो मारक्रम मैक्सेल ऑन थैंक यू सो मच एमा ऑन थैंक यू सो मच आरटी ने बोला हेलो गुड इवनिंग एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए साइली ऑन थैंक यू सो मच कौन है प्लीज कमेंट कीजिए एवरीवन गाइस कमेंट कीजिए कमेंट सोर दं दे कमेंट खालामदो दे हेलो सोर दं कमेंट खालामदो दे एवी ने हेलो आरती ने बोला है एमा ऑफिशियल प्लीज रिटर्न बोल रहा है एमा ऑफिशियल क्यों रिटर्न नहीं किया आरती को रिटर्न कर दो एमा ने बोला ऑन थैंक यू सो मच ऑन रहने के लिए ओमफ्राय एवरीवन गाइस प्लीज कौन है सर एमाव दे एमाव मानो आरती को रिप्लाय हराखै होनना बुंगासिनो माथो रिप्लाय हरना होदो कमेन्ट खालामदो दे कमेन्ट सोर दङ कमेंट खालामदो चाय नाश्ता हो गया नहीं मेरा चाय नाश्ता नहीं हुआ मैं चाय नाश्ता मतलब चाय से मतलब मेरा लेना देना नहीं है लेकिन मैं शाम को मैं कुछ भी नहीं खाता है मतलब डायरेक्ट अभी 8 बजे में डायरेक्ट खाना खाएगा शाम में मैं कुछ भी नहीं खाता है दैया मासे गरमब्रा ओमफ्राय सोर दं दे कमेन्ट खालामदो बेनिफ्राय जोंना साइली ऑन ओमफ्राय एबी ऑन साइली ने बोला संगीता जान बोल रहा है आरती ने ऑन साइली सब भाग गया रे साइली क्या हो गया रे साइली सब भाग गया रे होगा आरती बोलो क्या कर रहा है हाउ आर यू मासे गरम रहा है साइली इतना गरम लग रहा है रे इतना गरम आपसे बात बोल रहा है आपसे बात मतलब आरती क्या बोला है मैं आपको आपका भाषा समझ नहीं आया क्या बोला है एबी ने बोला संजीत थाथ'दो दै दखानाव थांनि आं दा दे दखान थांनि दे ओमफ्राय जोंना एबी ने बोला बाय ओके ओमफ्राय एमाव ने बोला ओके आरती ओमफ्राय आरती ने हा बोला है एबी ने बोला बाय दे ओके मैक्सेले बोला मा लायनो एबी नामदों दासो गुसु बार फैदों साइली ने बोला ऑन आरती ने बोला थैंक यू एमाउजी ने बोला ब्लू हो ओके दे ब्लू बे आङो अनामिका ऑन सोर दं दे कमेन्ट खालामना होदोब्रा दासो आधा घन्टा जादों माथो खेला ओमफ्राय मैक्सेला ऑन साइली ऑन बेरायहैनि र' दसे नै बिया ओके आरती ने जी बोला है आरती बोलो क्या कर रहा है और आपका शाम का नाश्ता हुआ कि नहीं हुआ थोड़ा बता दीजिए आरती साइली ऑन थैंक यू सो मच साइली बोलो क्या कर रहा है ओमफ्राय सोर दं दे कमेन्ट खालामदो आरती ने बोला ऑन थैंक यू सो मच ऑन रहने के लिए ओमफ्राय कौन है प्लीज कमेंट कीजिए एवरीवन गाइस संगीता ने बोला है आके जाना खैदी नामदों आरती ने हा साइली ने ऑन
सोर सोर दं दे कमेन्ट खालामदो दे ओमफ्राय मंडे हो कॉल खाई तू जी बोल रहा मंडे में कॉल करेगा बोल रहा बाबा साइलिन ने मेरे मेरे तो चाय नाश्ता हो गया अच्छा करती आपका चाय नाश्ता हो गया। इसके बाद संगीता ने बोला ओके जान। सुमित बोला सुमित चला गया नहाने के लिए और साइली बोला ऑन साइली मतलब तेरा एलबी ना एलबी का टाइम थोड़ा मतलब आगे करो पूरा लेट होता है रात को 2 बजे में कौन रहेगा रे मैं तो इतना बजे में नहीं रह सकता रे साइली तू मुझे ऑलरेडी मालूम है मैं 10 बजे मतलब 10:30 बजे में सोता है तो साइली तू एलबी का टाइम थोड़ा डाउन करो। ओमफ्राय साइली ने बोला ऑन ऑन थैंक यू सो मच। साइली ने बोला ऑन साइली एलबी का टाइम दिन में करो दिन में नाइट में मैं नाइट में फुल सपोर्ट नहीं करेगा रे साइली क्योंकि मैं नाइट में जल्दी सोता है। भाई कोई बात नहीं सुन बोला अच्छा ओके साइली ऐसा बोलना चाहिए। साइली जैसा शेर ताकत वाला कोई नहीं है ताकत वाला इस साइली। इसके बाद कोई बात ओके मैक्सल ने बोला ऑन कार्ती ने बोला जी जी और मैक्सल ने बोला ऑन। थैंक यू सो मच ऑन रहने के लिए थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू सो मच। साइली ने ऑन थैंक यू सो मच कौन कौन है प्लिज आधा घंटा जाबानो खारजोबो खेलाना मानसिफोरा आधा घंटा थायो आरो आंनो एलबियाव मानसिफोरा जास्ट 10 मिनिट 10 मिनिटसो थायो आरो मानसिफोरा ओमफ्राय खारजोबो दै मैक्सेलावनियाव मानसिफोरा मेरा एलबी में कोई भी मतलब 1 आवर्स नहीं रहता है रे मतलब आधा घंटा भी नहीं रहता है कोई 10-15 मिनट कोई 5 मिनट में भाग जाता है। मैक्सेल ऑन ऑन थैंक यू सो मच मैक्सेल फुल सपोर्ट कर रहा है अभी तक ऑन ऑन थैंक यू सो मच मैक्सेल ऑन ऑन डरना। जोंना सोर सोर थांखो तू किसकी एलबी में रहता है नहीं है सही तू किसकी एलबी में रहता नहीं है सही किसी की एलबी में ओ साइली क्या बोला। हाँ साइली ने क्या बोला रे तू किसी की एलबी में रहता नहीं है इसलिए हाँ साइली ओमफ्राय मैक्सल बुंबाय साइली रात को आना मेरी एलबी 9 बजे में मैक्सल ने ऑन थैंक यू सो मच ओमफ्राय मैक्सल ने ऑन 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 ओमफ्राय साइली ने बोला सिर्फ अनामिका की एलबी में रहता है तू सुन। हाँ साइली मतलब दिन में मैं किसी को भी सपोर्ट कर रहा है मैक्सल को पूछो मैक्सल का एलबी में भी मैं रहता हूँ लेकिन मैं नाइट में जल्दी सोता है मैक्सल को भी मालूम है मैक्सल का एलबी में 9 बजे में है ना मैं मैक्सल को भी फुल सपोर्ट नहीं करता है नाइट में मतलब कम से कम इसे आधा घंटा जैसा सपोर्ट करता है मैं और इसके बाद मैं सो जाता हूँ और मोबाइल मतलब ऐसे ही छोड़ के मैं सो जाता हूँ सैली। ओमफ्राय मेरा गर्लफ्रेंड को भी पूछ सकता है सैली तू मैं कैसा है मतलब गर्लफ्रेंड से बात करके सो जाता हूँ मैं गर्लफ्रेंड हल्ला करते रहता है किधर गया को क्यों सो रहा है बोलता है मैं ऐसा ही है सैली मतलब रात में सो जाता हूँ मैं। जापान ने बोला आफ्टर 25 मिनट मैं फिर से कमिंग ओके अच्छा जापानीज थैंक यू सो मच ओके अच्छा। इसके बाद मैक्सिल ने बोला ऑन जापान ने बोला सपोर्ट ऑल गाइस आरती ने बोला ओके मैक्सिल ने ऑन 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 साइली ऑन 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 मा सिरि जाखो सिरि जाखोथ' मैक्सिलफोराव बोरै सिरि जाखो ओमफ्राय एबिने अन अन आं दै लोंदोंमोन एमएमबि ने बोला गुड मर्निं रनजित ब्र साइली सिस्टार फिसाय नामदारना मोस्ट वेलकाम एमएमबि आमैसो आरती ओके साइली ऑन आरती ओके एमओ ने बोला आरती कमेंट चेक बोल रहा है साइली ने बोला कौन है तेरी गर्लफ्रेंड संजय बोल रहा है मेरा गर्लफ्रेंड है मेरा गर्लफ्रेंड है ना मोनालिसा है मेरा गर्लफ्रेंड साइली मोरा
तू मेरा मेरा रील्स वीडियो देखो, रील्स वीडियो में पूरा मेरा गर्लफ्रेंड दिख जाएगा। तू मेरा रील्स नहीं देखता है ना साले, तो इसलिए मेरा गर्लफ्रेंड को भी नहीं देखता है तू। मैं आरती ने बोला थैंक यू, एमाउ जी बोल रहा है। आरती ने ऑन देखो एवरीवन गाइस, आरती के साथ फ्रेंड हो जाओ, जो नया है ना आरती के साथ फ्रेंड बनाओ, जो नया है आरती के साथ फ्रेंड बनाओ। कमेंट कीजिए, कमेंट ओमफ्राय जोंना बिरु बोला लाइक दान, थैंक यू सो मच बिरु जी, लाइक दान होनायनि थाखाय थैंक यू। बे फिन होनाया बोखार डिस्टार्ब गय दाना आया दे बोखारबाय आङो। तेरी रील्स में कोई मोनालिसा नहीं है मोरा सुन साले, तो तेरा आंधी है साले, तो मेरा रील्स अच्छा से देखो, तू आराम से मेरा रील्स में सब देख जाएगा। तू अच्छा से देखो, तू अच्छा से देखता नहीं है इसलिए तू आंधा है साले। आरती ने बोला थैंक यू, और फिर ने बोला मैं माई जी बोला, फिर ने बोला ऑन, फिर ने मोस्ट वेलकाम, फिर सर मोस्ट वेलकाम, राम जी गुरु जी। ओमफ्राय आरती ने बोला ऑन, एम साइली बोला इंस्टा पे है क्या बोल रहा है, इंस्टा पे नहीं है यूट्यूब में है मोरा साइली। इनिफ्राय एम ने बोला ऑनलाइन, बी ने बुंदों ओके रंजी ब्रो मैं थोड़ा आराम करता है, अच्छा आराम करो अच्छा। फिर ने ऑन थैंक यू सो मच, फिर ने हंस रहा है। साइली ने बोला ओके फ्रेंड आंधी हूँ मैं, हाँ साइली तो आंधी है, और अच्छा मतलब तो अंडा भी हो जाएगा धीरे धीरे, आंधी अंडा। इसके बाद फिर उन्हें ऑन साइलेंट बोला सॉन्ग बताओ मुझे कौन सा है बोल रहा है। ओ तू नाच रहा था ना वो वाला ये सॉन्ग, तू नाच रहा था ना ऐसा ही सॉन्ग। फिर उन्हें ऑन थैंक यू सो मच फिर जी, ऑन रहने के लिए थैंक यू सो मच। और इसके बाद एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट कीजिए। फिर उन्हें ऑन थैंक यू सो मच। MMB ने बोला साइली सिस्टर मम्मी वाली है, मम्मी वाली है ना, मम्मी वाली नहीं है। बेनिफ्राय सोर दं दे कमेन्ट खालामदो। साइलिया मा बुंदों वहाँ में 3 लड़की है, कौन सा हो, और राइट वाला सबसे राइट वाला कोना का, राइट का सबसे कोना का। तेरा मोबाइल राइट है ना, तेरा मोबाइल हाथ में पकड़ो और राइट वाला का। मोरा साइली तेंतुलु गेड्डा खाने वाला साइली, कमेंट कीजिए एवरीवन गाइस कमेंट। ऑन द मवा साइली मम्मी बाली बाय बाय बोल रहा है साइली मामिया। साइली तेरा MMB देखो बाय बाय कर रहा है। कमेन्ट खालामदो दे आयो सनाफोर, रावबो गैला नामाब्रा। साइली ने बोला टूट मोरा 20 में रहने वाला सुंदर है बोला। मोरा साइली 20 में रहने वाला, मोरा साइली तीन लड़के देख रहा ना, 3 लड़के भी मेरा ही है साइली, मेरे से सब 3 लड़के भी मेरा ही है। बाय मेक्सला ऑन दो बाय जना मेक्सला ऑन। साइली ने बोला तेरी वाला सुंदर नहीं है यार बोला। साइली तेरे से सुंदर है ना मेरा गर्लफ्रेंड, साइली तेरे से थोड़ा भी सुंदर, थोड़े तेरे से मतलब थोड़ा तो सुंदर है मेरा। फ्राय जना महानता मोरा टूर बाय बाय बोल रहा है साइली महानता। साइली मोरा क्या महानता बोल रहा है रे। इसके बाद सनजित आं फैथ'बाय दे मेक्सेल ब्र' जोंना एमाव अन थेंक इउ सो माच, कमेन्ट खालामदो दे, आं मुट खालामनानै कमेन्टसो गेलेनोसै नोंसोरजों।
साइली टू सीआईडी ना, इसलिए सभी का नाम मालूम है। ओए मोनालिसा सुनो, संजीत आजकल किसकी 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 लड़की की घर पे जाता है मोरा टाकला। साइली तू भी मुझे लेके नहीं जा सकता है ओए होटल में। साइली मोरा तू क्यों लेके नहीं जा सकता मुझे ओए होटल में, बोलो साइली। ए बिदिसो जायो आरो नामजाना जोंना एमावब्र' माबोरै आन्दा खानु जाखो, एमावब्र' माबोरै आन्दा खानु जाखो, माबोरै आन्दा खानु जाखो एमावब्र' माबोरै आन्दा खानु जाखो। ओमफ्राय जाला गरमानो थैनोसै आं जाला गरमानो थैनोसै आंना। माबा मा होनामोन एमावब्र' फुख्रिफोर दङ बारसोमना थायोब्रा, गोजोमना थायो फुख्रिफोराव, गोजोमना थायोथां, गोजोमना थायोथां फुख्रिफोराव गोजोमना थायोथां। मोरा संजीत उल्टा पुल्टा बात बोलो। हाँ साइली मैं उल्टा पुल्टा बात बोलता है, इसलिए साइली, इसलिए ना साइली तू उल्टा पुल्टा बात करो मैं सीधा कमेंट करेगा, उल्टा पुल्टा कमेंट करो मैं सीधा बात करेगा। अनिफ्राय बोलो कौन कौन है साइली। साइली मोरा बोलो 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 क्या कर रहा है। हम लोग का मोरा अभी अभी यहाँ हिना देखा तूने, संजय बोला अभी यहाँ हिना देखा तूने, संजय बोल रहा है। साइली ने हंस रहा है। साइली ने बोला अभी नाम का लड़का देखा क्या। मोरा संजय हाँ साइली देखा है, और कौन है अभी, अभी नाम लड़का कौन था। ओमफ्राय मा बुंबाय खुब फसिनाय मोनजोब्बाय माथो बिदिब्ला आरोना। ओमफ्राय ओइ एमावब्र' बारा गरम मोनदोंबा फुख्रिफोराव गोजोमना थायोलै। इसके बाद अभी माय हस्बैंड मोरा संजय, अच्छा किधर है देखो साली मैं देखता हूँ, रुको फिर ढूंढता हूँ मैं। अभी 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 किधर है अभी साली, मैं नहीं दिखा रहे, अभी दिखा था साली, किधर सा लगा मालूम नहीं है। और साली साली हेलो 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 कमेंट कमेंट कौन है, कमेंट कमेंट कमेंट। हेलो मा नाम को जना ऊपर चला गया अभी कमेंट। हाँ शैली ऊपर चला गया अभी, मतलब नहीं मिला है। मैं देखा है शैली अभी का कमेंट में पढ़ा था, लेकिन मैं इतना ध्यान नहीं लिया था शैली। इसके बाद एमाव ने बोला है लोमजाना थैगोन माथो संजयनो, लोमजाना थैयाब्रा एम्बुआलाय माथो थैया मालाय दैयाव थब्ल'बाबो। एमाव नोंबो एम्बु बायदि थब्ल'ना थानो हागोनथ', थब्ल'ना था एम्बु बायदि।
कमेन्ट ओमफ्राय सनमिता करो ने बोला है हाय। सनमित करो हाय हाय हेलो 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 कमेंट कीजिए। ओमफ्राय साइली ने बोला है मेरा एलबी पर कमेंट करना, मेरी एलबी पर कमेंट करता मेरे हस्बैंड और किसी का नहीं बोला। मेरी एलबी पर और मेरी एलबी पर अच्छा। शैली अच्छा शैली अच्छा। हम लोग का राजू ने शैली बोला प्लीज लाइक डन कर दो राजू जी। कमेंट मोस्ट वेलकम शैली अच्छा। हाय राजू बोला है शैली ने कमेंट। हेलो जोइतिया ने हेलो राजू ने हंस रहा है। सालिना हंस रहा है। साली ने बोला राजू मोरा। जोइती ने बोला लाइक डन ओके थैंक यू सो मच। जोइती मोस्ट वेलकम मेरा एल्बम में आने के लिए आपका स्वागत है। मोस्ट वेलकम राजू ने ऑनर थैंक यू सो मच एवरीवन गाइस। प्लीज कौन ये कमेंट कीजिए एवरीवन गाइस। साइली ने बोला है मोनालिसा देखो संजीत मोरा को किसकी और लड़की की घर पर रोज साटा है बोला है। दोटिनि ऑन एमोने रो साला लोंनि आं दाना दे लोंना हो। राजुनि बोला हा एमडीएम ने बोला हेलो एवरीवन सपोर्ट बोला साइली ने आश्रय मोरा साइली आलु दंलै बिरादनो गरमथार। कमेंट इसके बाद साली ने हंस रहा है। राजा गेमर ने बोला हेलो ब्रो हेलो मोस्ट वेलकम। राजू ने हंस रहा है। एमडीएम ने बोला होबाय थैंक यू सो मच लाइक होनायनि थाखाय। राजू ने नायखुमाबाय। साइली ने बोला है बाय बाय मोरा संजीत जल्दी शादी करो मोनालिसा के साथ और मुझे भी इनविटेशन करो। हाँ साइली जरूर इनविटेशन करेगा हेमा ऑन ओके। थैंक यू सो मच ऑन रहने के लिए। कमेंट कीजिए। राजू गेमर हेलो राजू ब्रो माबोरै खबर सर कमेंट खालामना होदो दे।
साली अभी मत जाओ यार, साली मोरा। सारोना आ गया लाइक डन, थैंक यू सो मच। इतना मतलब साली इतना साल के बाद साली मेरा एलबी में सारोना मेरा एलबी में आ गया है। मोस्ट वेलकम सारोना जी, आपका स्वागत है मेरा एलबी में। और बताओ हाल चाल कैसे है, प्लीज़ कमेंट कीजिए। हेलो हेलो हेलो, एम बी मोस्ट वेलकम दे ब्रदर। मैं साली ने ऑन। ओए संजीत सुनो ना, बोलो साली बोलो, साली बोलो। इसके बाद एम बी ब्रो, एम बी प्रोडक्शन बहुत थांखौ रादे कमेंट खालामदो दे लोगोफोर सोर सोर दङ साली बोलो कमेंट कीजिए साली मरा। साली ने क्या बोला है, साली ने बोला है एमएमबी का नेम महंत है मोरा समझा। हाँ, महंत, महंत, अच्छा महंत, अच्छा अच्छा। साली तेरा नाम क्या है साइला? साली, साली का हस्बैंड का नाम क्या है साली, थोड़ा बता दीजिए आपका हस्बैंड का नाम। साली ने क्या बोला है, मेरा हस्बैंड का नाम अभी है मोरा। अभी अच्छा नहीं रहे तेरा हस्बैंड का नाम। मैं कौन हूँ शैली बोल रहे। हाँ शैली कौन है बोलो, राजू ने कौन है?
हेलो हेलो। अच्छा मोरा संजय, हाँ साली में गुलू गुलू कर रहा है ना। गुलू गुलू करने में मूड नहीं करेगा तो क्या करेगा साली, तू बताओ मुझे। करो गुलू गुलू, ताता ताता बाय। ओए साली मत जाओ। नहीं राजू, राजू ठाजू तुर तुर मोरा बोल रहा है दे। राजू ने साली बोला है, हाँ साली राजू से प्यार करो भाई जो ना एमडी मान दो। ऑन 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 ऑन। थैंक यू सो मच ऑन रहने के लिए। एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए, कमेंट ऑन करने के लिए। थैंक यू सो मच, थैंक यू। सारोना ने बोला ऑन। सारोना तू किधर किधर घूम के आता है और इसके बाद ऑन बोलता है। एक तो मेरे 1 साल के बाद ऑन, 2 साल के बाद ऑन। ओए सारोना कैसा होगा रे ऐसा होने से। सारोना जी, साली ने बोला राजू थुर उर्ला ठाकला थुर थुर मोरा बोल रहा है। सारोना बोला नहीं यार बोल रहे। राजू ने बोला ऑन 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 है। हाँ बोला है। सारोना ने बोला है हस्बैंड के साथ बात कर रही हो। अच्छा हस्बैंड के साथ बात करे, अच्छा अच्छा। सारोना में भी तो है ना आपका हस्बैंड। राजू ने हंस रहा है, साली ने हंस रहा है। सारोना ने बोला राजू जी मुझे भी सपोर्ट कर दो प्लीज बोला है। हाँ साली ने हंस रहा है। और प्लीज कौन कौन है कमेंट कीजिए। साली, राजू ने हंस रहा है। ओए सुनो ना संजय बोला, हाँ साली बोलो मोरा। साली टाकली, साली तेरा माथा फटाएगा मैं टाकली। कौन है प्लीज कमेंट कीजिए, कमेंट कीजिए, कमेंट कमेंट कमेंट। इसके बाद क्या बोला मेरी हस्बैंड की बारे में, क्या बोला मेरी बारे में हस्बैंड में। सारोना तेरा हस्बैंड को बोला है गुड गुड बोला है। साइली ने बोला है, हंस रहे। ओके थैंक यू सो मच। और राजू जी बोलो क्या कर रहा है। राजू जी बोलो। सारोना कमेंट कीजिए, सारोना कमेंट कीजिए। इसके बाद राजू ने बोला कुछ नहीं, हाँ कुछ भी नहीं बोला। साइली माथा फटाएगा तेरा। साइली टाकली, साइली क्यों तू टाकली हो गया रे साइली। साइली तू मैसो है, मैसो मैसो साइली मैसो, साइली मैसो। इतना गर्म लग रहा है रे साइली मुझे। आपको गर्म लगा कि नहीं लगा रे साइली, थोड़ा बता दीजिए मुझे भी। ओ ऑन हो यार, अच्छा सारोना ऑन है। थैंक यू सारोना, थैंक्स लॉट सारोना, ऑन होने के लिए थैंक यू। साली ने बोला टूट टूट मोरा सुना। साली तेरा माथा फटाएगा। ओ राजू और मैं तेरा माथा फटाएगा साली, तू ज़्यादा मतलब हो गया ना इसलिए। इसके बाद सारोना ने बोला है फोक की मीट बना रहा हूँ। अच्छा फोक की मीट आया, अच्छा। इसके बाद साइली ने बोला है मोरा संजीत तू मेरी को उल्टा पुल्टा बोलेगा तो बाय बाय। साइली उल्टा पुल्टा नहीं, साइली इंजॉय कर रहा है रे साइली मोरा। इंजॉय भी समझ में नहीं आता है साइली। और सारोना को देखो, सारोना फोक का मीट खा रहा है ना, इसलिए सारोना मोटी हो रहा है रे, ब्यूटीफुल होके जा रहा है। राजू ने बोला ऑन थैंक यू सो मच। साइली ने बोला हाँ यहाँ बहुत घर गर्मी है मोरा से। हाँ साली इधर भी बहुत गर्म है रे साली, नेट भी नहीं लगता इसके साथ। और इतना मच्छर ना, हम लोग का इधर मच्छर नहीं है ज़्यादा, आप लोग का साइड में तो ज़्यादा मच्छर होगा। और इसके बाद साइली बोला है। सारोना ने हंस रहा है मोरा, पागल मोरा बोला। हाँ सारोना। कौन है। सारोना हंस रहा है रे साली, तू भी हंसो। मानसिफोरानो बयबो हिलि दाना सोरनाव सासेनाव थांख'नो। हाँ साली सब मतलब सभी लोग आजकल एलबी करते हैं ना साली। किसकी एलबी में जाऊंगा, किस आएगा, ऐसा हो गया रे। सभी लोग एलबी करता है आजकल, सभी लोग
सारोना ने बोला संजीत मोरा साइकिल मारी मारी ठीक हुआ क्या तेरा खांसी। हाँ सारोना, साइकिल मार मार के मेरा खांसी ठीक हो गया। तो साइकिल मारना चाहिए रे, बहुत अच्छा। साइकिल मारने से ना खांसी ठीक होता है। हाँ ओमफ्राय राजू थाथु उरला थाख्ला नांबाय ने। बहुत गरम बाप रे। पेडल मारी मारी राजू ठाकू ठाकू उरला ठाकला बोला है। राजू आपको ठाकला बोल दिया देखो। इसके बाद सारोना ने बोला है सब लोग एलबी करता है कोई भी सपोर्ट करता नहीं। हाँ सारोना, सब WT के लिए पागल हो गया रे। WT के लिए सब पागल पागल पागला हो गया। और WT के लिए साइली ज़्यादा पागल है। और राजू ने बोला साइली बोला है देखो एक आँख बंद करके। सारोना बोला कहाँ हो अभी। मैं ना अभी स्टेशन में हूँ। सारोना स्टेशन में घूम रहा है, इतना गर्म है क्या करेगा घर में। स्टेशन में आ गया। मासी गरम रहा। स्टेशन में घूमने के लिए आया है सारोना। मतलब लड़की लड़की मिलेगा ना, लड़की ढूंढने के लिए, मतलब लड़की दिखने के लिए आया है। डायरेक्ट सीधा मैं डायरेक्ट बोला है, किसी को मैं झूठ नहीं बोलता है। स्टेशन में मतलब इतना गर्म है ना, स्टेशन में मतलब आएगा ना थोड़ा मतलब लड़की भी देखने मिलेगा और थोड़ा हवा भी खाने मिलेगा। और दो मतलब एक गुली में दो शिकार करने के लिए आया है मैं स्टेशन में। और हम लोग का जय बोला है ने प्रांजना मैसाहारि ने प्रांजित जय साइली जय जय साइली। साइली तू आज आपका एलबी में ना लव स्टोरी, आपका लव स्टोरी बताना पड़ेगा। तो कल से रात से करेंगे नहीं, कल से रात से करेंगे। हो सरना क्या हो गया रे करेंगे को। ओमफ्राय आं मोरा ओके कल साइलिने बोला है मा आंनि कमेन्ट फरायालै नों सोजा साइलि फराय ना मोरा। इसके बाद साइलिने हाँ लड़की मिलने से प्रपोज हाँ लड़की मिलने से प्रपोज करेगा। इसके बाद बी ऑफिशियल थाकला क्यों कॉल किया मोरा बोला पूछो साइले बी ऑफिशियल को क्यों कॉल किया था। बी ऑफिशियल मौसल काम, बी ऑफिशियल मौसल काम। इसके बाद सारोना ने बोला है शादी करो जल्दी से मुझे भी इनवाइट करना। अच्छा सारोना करेगा करेगा, सारोना टेंशन लेना नहीं चाहिए, करेगा करेगा। इसके बाद साइली ने बोला है ऊपर का कमेंट देखो मोरा सजा साइली मैं तेरा कमेंट पढ़ रहा रे। तो बोला है अच्छा से कमेंट देखो। ओमफ्राय MDM ने बोला है आं ओंखाम जाबाय दङ सादे MDM ओंखाम जाबाय ओंखाम जा। ओं ब्र बि अफिसियेल आं माबा स्टेसनाव दं दै। स्टेसनाव गरमखाय एसे सिख्लाफोर नायनो फैदों आरो ना। मा खालामनो गरमथारना उफाय गैला। मैसाहारिनि प्रानजितआ अबाव थांखो रा मैसाहारियालाय जोंना अबाव थांखो मैसाहारि।
बि अफिसियेल माबोरै खबर सबरानो गैला माथो बि अफिसियेल नाथुर खावै खावै माबोरै जाना दं हाल सालालाय ओइ फैफिनबाय नामा जै जै ओइ फैबाय प्रानजित ब्र माथो जाखोनो नोंना अमायालाय मा जाखो ओमफ्राय जोंना ये साइली सिस्टार को इतने इतने जल्दी क्यों गुस्सा होता है ये साइली सिस्टार को इतने जल्दी क्यों गुस्सा होता है बोल रहा है मालूम नहीं रे साइली को क्या होता है साइली मरा है ना इसलिए वाव दङ स्टेसनाव दङ बि अफिस लाङो उदालगुरि स्टेसनाव दङ ओमफ्राय जोंना बि अफिसार दं खबरा मोजां नोंलै आंना मोजां नङालै मोजां नङा आदसा मानोब्रा एसे मोनथाराखै नामाब्रा होनदो प्रानजिता नों बि अफिसियेल सुवाद मा खालामबाय दङलै खेला नांहरबाय नै साइलेन्टआवलाय आंनि चेनेलनो नायलै मरा सन्जित थाख्ला उरला बोला हे ओमफ्राय बि अफिसियेल होनदों अनलाइन फैसा खामायनो नामा सोरबा नांदोंना ओइ आं अनलाइननिखौ बायोलै बे अनलाइननि फैसा खामायनायखौ बिराद बायो आङो बे अनलाइननि फैसा खामायनाया बोसोरसे बोसोरनैल'लै जायना गरि फागद जायनो लासिनो लादु अनलाइन फैसा खामायनो नामानो प्रानजित मिनिबारनानै बि अफिसियेल सुवाद जादों नामा होनलै बि अफिसियेला जादों नामाथाय प्रानजित सारना ने बोला मुझे तो यूट्यूब में बोर हो गया बोर हो गया अच्छा मुझे भी हो गया रे सारोना क्या करेगा WTV नहीं आ रहा है फिर भी मतलब इतना मतलब ऊपर तक आ गया और इसके बाद कैसे सोरेगा रे इसलिए मैं कर रहा है सारोना संजीत बी ऑफिशियल दुबरा कॉल करेगा तो थकला फटाई देना उसको मोरावला साली में नहीं कर सकता रे ऐसा थकला सकला तू साइले तू थकला फटाओ ओमफ्राय बि अफिसियेला मा होनदों प्रानजित औलै नारना ओमफ्राय प्रानजित जादों LB हो लै बि अफिसियेल नों ओं ब्रा बि अफिसियेल नों माने LB होलाब्रा बि अफिसियेल माबा हालासो नै जोंना माबाया मा होनो प्रानजितआ जोंना मैसाहारिनिखौ माबा मा होनना बुंगोन जार्मन हाग्रा बायलायबायनो मैसाहारिनिखौ दाख्लैबावै साइलेन्ट बोला यूट्यूब से पैसा मिलेगा तो दानथा लागेगा मोरा सन्जय बोला साइली मोरा ने प्रानजित उनाव होगोन र' हिनजाव दंलै नारा आदसा बि अफिसियेलालाय माथिफोरा ओजों माथो आन्द्रायाव हिनजाव बुरि मोनोनोलै बि अफिसियेल हिनजाव बुरिखौ लाबोना दोनफैबाय नाब्रा नोंलाय ओंखायनो टाइम मोनथारला जाना दं बायदि मोनदों आङो जोंना बि अफिसियेला माखौ हिनजाव लाना दङलै प्रानजित नामदों गरम खालामनांगौ नादोंलै प्रानजित ओइ प्रानजित ब्र माबोरै जाखो माबोरै गरम खालामनो प्रानजित गल'ला जोबनांगोन माथो गरमाव गरमखा आरो गल'ल लांजोबगोन बेसारा साइलेन्ट हास्रा हे बे अफिसियेल बोला प्रानजित फैसा खामायनो नामा इजि आर्निं नामदारा नै इजि आर्निं फैसा खामाय नामा होनो आसित देवर में आ गया हम लोग का आसित देवर माने बोला ओए मोरा दिन थक बोला और दिन थक का मीनिंग क्या है रे मुझे समझ नहीं आता है रे सारोना ने बोला है आप लोग यूट्यूब से मिलेगी तो मुझे भी केयर करे ना ओके गाइस बोला हाँ सारोना मैं हूँ ना मैं तेरा हस्बैंड हूँ सारोना मैं हूँ साइली ने बोला है ओ माय संजीत बी ऑफिशियल की शादी में की शादी में लूटा देना ओके गिव में बोल रहा अच्छा हाँ बि अफिसियेला मोनदों प्रानजित आं हिनजाव लाना नर्मेल जाबायनोलै ओइ बि अफिसियेल गंसे लादों आं दुगैबाय थायो नामा सोलायनांगौलै नांदों नै मिनिबाय सारुनाया बुंबाय आस्था आई गया तू अभी नामदों आरोना मेक्सेल अन सारुना ने बोला है मोस्ट वेलकाम आस्था मोस्ट वेलकाम बि अफिसियेल होनदों साइली फैसा आर्निं करेगा क्या होनदों पिस्ता ने बोला हा बोला साइली ने बोला हा बोला है
एसे आर्निं सोलिदों इजि आर्निं बोला साइलि मेक्सेला मा बुंखो आस्था हेल' हेल' नो आस्थानि बोला हे थां थां दानखा प्रग्राम नामदों प्रग्राम दं ओमफ्राय मेक्सेलनो ब्लु होलाय दारा दे अके मेक्सेल ब्र ब्लु ने ओमफ्राय जोंना बि अफिसियेल तेरी शादी में थाकला लड़का आएगा नांबो एमडीएम ऑन थैंक यू सो मच सारोना ने बोला है मोरा संजीत ठीक से पढ़ाई करो हाय मुझे आप लोग का भाषा मतलब मेरा जीवाई गुरता नहीं रहे आप लोग का भाषा शैली सारोना बी ऑफिशियल ने बोला है होलालै प्रान्जित मुगैयोसो दाना हिनजावखौनो गोबा खला बारायग्रा जाबाय गांदेलास्टिं माथों ना मा बायदि बि अफिसियेल दिनै कन्डम गल'दों आं दाना खनथाम गल' दोनोलै नै बि अफिसियेल खनथाम गल' दोनो जोंना प्रान्जितआ साइली ना मिनिबाय साइलिनो बोला ओइ मरा सन्जि सुनो ना साइली बोलो मेक्सेला बुंबाय बि अफिसियेल दे जइनिं जानो नामदों नै बि अफिसियेल जोंना मेक्सेला जइनिं जानोनो बि अफिसियेल जोंना बि अफिसियेला दिनै बिराद गल'बाय थायो खोमालै बि अफिसियेला फाग्लाया जार्मन दालायनो बायलाङोनो धेमालि नामा प्रान्जित बि अफिसियेलजों ओमफ्राय ओइ सन्जि सुनो हा बोलो ओमफ्राय बि अफिसियेल जइनिं जानो मा होनो साइलिने बोला बी ऑफिशियल ना हंस रहा है सारों ने बोला कैसे हो जॉइनिंग किसी को ज्वाइनिंग करने को बोलो ना हाँ एवरीवन गाइस सारोना के साथ फ्रेंड हो जाओ कोई नया है सारोना के साथ फ्रेंड हो जाओ बी ऑफिशियल भाई प्रान्जित सेंग्रा समाव बारा गल' नाङा आंना हिनजाव लाना हिनजावखौनो जनो हाला नामदारना सेस मेक्सेला हेलौ दानना बि अफिसियला मागोन मेक्सेल अके दानदों बेनिफ्राय सालिने बोला कौन है तेरा गर्लफ्रेंड है रे बाबा बारदास ओ उसी लड़की का बी ऑफिशियल बोला है मेक्सेल ने बोला बी ऑफिशियल जॉइनिं जानो नामा नामदों ओमफ्राय जॉइनिं खालाम दे मेक्सेल आं रिटार्न खालामगोन नामदों बेनिफ्राय एमडीएम जॉइनिं एमडीएम ऑन थैंक यू सो मच सारोना बोला मेक्सेल हाय बोला है मेक्सेल दे सारोना के साथ जॉइनिं हो जाओ प्रान्जितआ बुंबाय ओइ साइली बिदिखौ गोजानाव लागोन खेला नामदों नै राजुनि आस्रा है मेक्सेला बुंबाय साइलिजों बारा रायलायब्ला गल'गोनबो नांलै साइलिया बिराद मानसियानो एसे हटमेन ना इनिफ्राय सारोना ने बोला राजू जॉइनिंग करो ना बोल रहा है मेक्सेल ने बोला हेलो सारोना बोल रहा है साइली ने बोला ओइ प्रान्जित उल्टा पुल्टा मत बोलो होनदों प्रान्जितआ मेक्सेल नामनि बे आरोना गल' ओइ प्रान्जित बारा गल' नालै सेंग्रा समाव ओइ दा जोंना बि अफिसियेला हिनजाव लानानै हालानोनो जनोनो साइली गरायनो इस होगोन आं दै गुसु गांहोलायगोन आं प्रान्जितआ दै गुसु हागोन ना प्रान्जित माबा बि अफिसियेल नों मैसो हारिखौसो लानांगोनलै ओमफ्राय जोंना मेक्सेला बुंबाय प्रान्जित ब्र गल'बाय नोंबो नामदारा प्रान्जितआबो गल'बायनो खोनथाम सारोना ने बोला है सारोना कर दूंगा बोल रहा है साइली ने बोला ओए मोरा मेक्सेल क्या बोलो मुझे क्या बोला मुझे बोल रहा है मेक्सेल ने बोला सारोना ज्वाइनिंग है तेरे से बोल रहा है प्रान्जित ने बोला साइली मैडम सारोना बोला ये संजय उल्टा है उल्टा जन्म लिया होगा शायद हाँ साइली में उल्टा जन्म लिया है इसलिए उल्टा पुल्टा बोलता है स्मिता ने बोला है हाय उर्ला गुड मॉर्निंग दा उर्ली गुड मॉर्निंग सर गुड मॉर्निंग ना मा गुड इवनिंग से सारोना ने बोला है उल्टा है पढ़ाई करता है हाँ उल्टा पढ़ाई करता है मैं इसके बाद हम लोग का उल्टा मैक्सलम भाई मतलब ज़्यादा बता करेगी तो प्यार हो जाएगा बोलो साइली बोल रहा है साइली ने बोला बी ऑफिशियल को हिंदी नहीं आता है रे बाबा ना बुंबाय साइली ने बोला अच्छा मेक्सेल नामदों बि अफिसियेल बोला साइली नोंखौ जुगोन आं जसि जुगोन नामा बि अफिसियेल नोंना गल'बाबो नों हानाय नङालै बि अफिसियेल डेन्जारसो मैसो हारिसैबो एसे मैसो नांदेरनाय आरोना राजू ने ऑन थैंक यू सो मच सारोना ने बोला है हाँ पता है मेक्सेल बोला है
साइली ने बोला तो फिर हिंदी में बोलो ना मैक्सवेल सोना बोल रहा है। सारोना ने बोला है तू है मोरा संजीव बोल रहा है। प्रांजित ने बोला है उनजोंसो लागोन आं बिखौ उनजोंसो लागोन बेनिफ्राय उथुमायाव मोनहैगोन माथो फाग्लाफोर उनजों लाबालाय। बेनिफ्राय बी अफिसियल का तो लान्था नाम बी अफिसियल का लान्था हो गया रे बाबा नामदों। बी अफिसियल जयनिं खालामबाय दे कमेन्टबो हरबाय दं बी अफिसियल लोगो जयनिं खालामबाय जोंना मेक्सेला। मैं सारोना बोला मैं किसी को बोला नहीं तुझे ही बोला पागला बोला सारोना ने। मिक्सला मैं बी ऑफिशियल को बोल रहा था बोरो में साइली सोना नों बी ऑफिशियला बुंबाय साइली बामख्रबनासो होगोन खेलानो थोद फाग्ला बी अफिशियल। ओमफ्राय जोंना हाय मैसो नांबाय जोंना सिमिया ओइ दां मैसो नङालै। बेनिफ्राय साइली हाय सना गुड मर्निं मेक्सेल दों गुड इभिनिं नो साइली नोंखौ सालायगगोन आं होनना बुंबाय नै सेस। बेनिफ्राय जोंना हाय सुमिता सना गुड इभिनिं नो ब्लु होदो अके बी अफिसियल। सिबात मेक्सेल ब्र हगारगासिनो रिथा नामदार ना मेक्सेल रिथा हगारगासिनो बी अफिसियला बोरै सुमित खबरफोरानो जिनानै सुमिता बोरैनो खबरा खोन्थाहरदो। प्रान्जिता अन थेंक इउ सो माच जोंना मेक्सेला बुंबाय अके बी अफिसियल होनदों। सारोना ने क्या बोला है स्मिता हाय बोला है मेक्सेल ने बोला है प्रान्जित साइली इसलिए नोंजोंसो समायथारदों ना प्रान्जितजों साइलिजों समायमारो नामाब्रा आयो इमासे बारफैदों गुसु मोनलायनाय बिखा थाजिम मोनलायनाय। सारोना बोला दे हाय लागिफोर नों नेक्स्ट लांबाय स्मिता मा खालामदों प्रान्जितने बोला अन साइलिने बोला है टुट थाख्ला बी अफिसियल बगे हास्रा है। जोंना बी अफिसियला बुंबाय मेक्सेल आं नोंजोंसो फ्रेन्ड दंखायो नामदों। सिमी दंना गैला थांगो सिमी हेलो सिमी किधर गया है प्लिज कमेन्ट कीजिए सिमी हेलो ओमफ्राय स्मिथा बुंदों ना सना मोजां मेक्सेल होनदों। मेक्सेला बुंबाय ए दंखायो नामा नामदों। साइलिया बुंबाय सनजित बुलगे हास्रा है। बेनिफ्राय जोंना साइलिने बोला है सनजित बोला है प्रान्जिता मिनिबाय आरोना साइलिने बोला सनजित बोला गुस्सा गैया बी अफिसियल लांबाय डिउटियाव ना रुमाव नामदों नै डिउटियाव ना रुमावनो। बी अफिसियल ब्लगा मा बुंखो साइलि नोंखौ होलो समाव ना बांग्रि मावनाय बायदि नामा बी अफिसियल। ओमफ्राय दं मैसो नामदाना सुमि माथो खबर सबर गैथारा नै आं नोंसिनि खाथियावनो दङ नोंजों गोरजिया थाफैनो थाखाय गोरजिया। ओमफ्राय जोंना प्रान्जिता मा बुंखो आंना बिबारसोलै आंनो नाङा होनना बिबारसोनो बा प्रान्जिता मालाय बिबार बायदि अननाय मोनाखिनो। बेनिफ्राय सापर्ट बारदा भाई नहीं मिलेगा ज़्यादा हो गया लोग का परस ने बाया सारोना थोड़ा सपोर्ट करो ना मुझे प्लीज़। साइली ने बोला संजय बोला हंस रहा है संजय गुस्सा हो गया। मैक्सेल ने बोला प्रांजित घर वाला एक बाहर वाला एक नंबर ने बाप स्मिथा मामखो डिउटियावनो सना मैक्सेल बा स्मिथा डिउटि मावोब्रा हेलै सेंग्रा सिख्लाफोरानो जि गोरलै ओमफ्राय सेंग्राफोरा जि बोरायलै नै स्टेसनाव नायलाय मेक्सेल माबा बी अफिसियल। ओमफ्राय जोंना साइली बोला सनजित गुस्सा गया सारोना बोला सिमी मैं हेलो सिमी देखो प्लीज सिमी सारोना के साथ फ्रेंड हो जाओ। बेनिफ्राय सारोना ने ओमफ्राय साइली बोले गुस्सा गया मन्दिरा लाइक दान थेंक इउ सो माच मेक्सेला सुमि होननानै हादरबाय बबेयाव दं मैसोनो आङो स्टेसनाव दङलै नै। बेनिफ्राय मेक्सेला अनन मन्दिरा होनदों मा खालामदों प्रान्जिता होनदों मेक्सेल जाथ'ला दै दिनै होनदों। साइला बुंदों साला बी अफिसियल पापि मैसोखा पापा साला थाख्ला थुर बोला हे। मेक्सेला बुंबाय पार्ट टाइमबो नङा प्रान्जित होनदों बी अफिसियल होनदों प्रान्जित बोरै जाखो होननानै मिनिबाय। साइलिया मा बुंखो मेक्सेला बुंबाय मन्दिरा आबै फै सना
हाबफैनांनो हान्थु लोरबो लोरबो सोमावनानै मेक्सेलनि न'आव साइलिया बुंबाय आइ हेड इउ सनजित थाख्ला नांबाय हास्रा साइलि मरा तिनख्लु मेक्सेला अन मेक्सेला माइ स्मिथा थांबाय नामा होनना बुंदों फ्रान्जितआ आंखौ बि अफिसियेल आं एल बि आव हिट खालामनो नांदोंना बि अफिसियेल बुंबाय साइलि एसे एसे मारि ना खोनादों साइलिया बुंबाय मन्दिरा मरा बि अफिसियेल को देखो ना थाख्लाखौ नांदों स्मिथा बुंबाय थांनोसै सना मेक्सेल होनदों दे अके थेंक इउ स' माच स्मिथा बि अफिसियेला होनबाय फ्रान्जित नंगौ नामा होनदों फ्रान्जितआ बुंबाय मेक्सेल स्टप खालाम धनि आं नामदों साइलिया बुंदों सन्जित बलखिया गुस्सा गैया साइलिनो मेक्सेला बुंबाय स्मिथाया आंनिसो सन्जित दे स्मिथाखौ लानो फ्रान्जित आंना माबा दंखायो नै जिमि सुमि दं माबा मा होनो मिनि दंखायो मिनियाव थाङो मिनि आंना मावजिया मिनि मावजिया ओमफ्राय नोंसोर रायलायबाय था मेक्सेलनो अके दे फ्रान्जित अके ओमफ्राय स्मिथाया मा बुंदों जागोन दे मेक्सेल सना बारे सना मेक्सेलनो मेक्सेला बुंबाय नोंलाय बहा थांनो फ्रान्जित नांदों साइलाया बुंबाय बि अफिसियेल मोनाम हाय टु सि थुर होनना बुंबाय बेनिफ्राय जोंना साइलाया बुंबाय बि अफिसियेल नुमा नों मेक्सेला बुंबाय रावखौबो दाला स्मिथा सना नांदों आरोना रावखौबो दाला नामा ओमफ्राय सोर दं कमेन्ट खालामदो दे साइलिने बोलाय सन्जित मरा बोलाय साइलि तु मौरी साइलि कौन है कमेंट साइली आई हेड यू बोलाय थैंक यू सो मच साइली आई हेड यू टू हान्थु लोरोपो जोंना जिमि माबा सुमि मा होनोमोनलाय मिनि खारगोन ना माखो मिनि कमेन्ट खालामलाय स्मिथाया बुंबाय लाखाया दे सना आं रावखौबो सना मेक्सेलनो बारे मेक्सेल जोंना मेक्सेलजों जिमिजों हाबा जादोलै मेक्सेल जिमिखौ थाब लांदो आं माने नोंसोरनि हाबा जानो गोसोमोन आरोना थाबनो स्टेसनाव माथो सेंग्रा सिख्लाल' बेरायब्रा मेक्सेल ब्र हान्थु लोरोफो सोमावलायनानै ओमफ्राय मा होनदों जोंना साइलिया सन्जित आइ हेड इउ साइलि आइ हेड इउ टु बेनिफ्राय जोंना मेक्सेला होनदों औ सुमि सना होनदों स्मिथा सना होनदों फ्रान्जित बिदिसो ओंलै फ्रान्जितआ लाइनाव थांबाय ब्रा लाइनाव ओंखायनोथ' बिदि जाबाय इयो फ्रान्जित अमा बेफारि साइलिया मिनिबाय रागा जोंबाय नै साइलिनि गुस्सा गैया जोंना जिमिया थांखो ना माखोब्रा सनायालाय आंना जिउआ समफ्ल'आ माथो रावबो गैलाब्रा हान्थु लोरफो सोमावनानै आंनि न'आव हाबफैदो लोगोफोर हान्थु लोरफो सोमावनानै आंनि न'आव हाबफैदो दे सोर दङ बेनिफ्राय जोंना ओइ मैसो आंखौ सिनायला नामा गोरजिया फाग्ला ओइ जिमि नोंखौ सिनाया जायो नामाब्रा जाम्बिलाय नोंजों मैयासो खम मा होनो खान्थाल लाथा बायदि आङो माबाबाय आरो दा सिनायासो होनबाय खान्थाल लाथा बायदि ओमफ्राय जोंना साइलिया गुस्सा गैया नेक्स्ट लांबाय आरोना स्मिथा खैथायाव फैगोन नोंलाय स्मिथा सना होनदों सिमि मा खालामदों दे सिमि खोन्थाहर गाबोन लोगो हमनोबा बुं सिमि गाबोन लोगो हमगोन आङो ओमफ्राय फ्रान्जितआ बि अफिसियेलना मिनिबाय आरो बि अफिसियेला खारबाय दांलै फाग्लाया ओंख्रि संदोंनोलै बि अफिसियेला फाग्लाया ओंख्रि संगासिनो दं बि अफिसियेला थिनख्लुआ ओमफ्राय साइलाया बुंबाय बि अफिसियेलका सटा हे साला थाख्ला मोनाम सट थाम फार नाम दादा सेसलै नै फ्रान्जित बि अफिसियेलना सथासोनो साइलाया बुंबाय राजू जी कमेंट क्यों काट रहा है राजू जी कमेंट मत काटो यार राजू जी कमेंट नहीं काटना नहीं चाहिए बेनिफ्राय मेक्सेल ने बोला है जिमी माइ डि जयनिं खरो होनना जिमिया
ओइ मेक्सेल ब्र' जिमि आंनिसो हले नोजोर दाखा हले बारना जोखागोन आङो नेक्स्टला बुंबाय राजु बल'जि होनना बुंदों साइलिया बुंदों रागा जाबाय राजुनि बलाय मेक्सेल मि एस लाभ एल बि अके आदसा थेंक इउ स' माच थेंक इउ इसमिनि बलाहे ओइटआवसो थांगोन आदसा जिमिनि बलाहे बबेयाव दं नों मैसो आं नोंसिनि गामियावनो दङ जिमि आं नोंसिनि गामि खाथियावनो दङ मेक्सेलनि बलाहे सनालि हरदोंना सन्जिवला आदसा हा फ्रेन्जितनि बलाहे आं बिदि रायलायजाया नामदाना आदसा इसके बाद मेक्सेलनि बलाहे आं लायनो थांगोन दे स्मिता होनदों आदसा थैंक यू सो मच कमेंट करने के लिए स्मिता ने बोला है मैक्सेल सोना 8 उन्होंने ओके थैंक यू सो मच कमेंट करते रहने के लिए थैंक यू सो मच कौन है प्लीज कमेंट कीजिए फै दे सोना मैक्सेल ना ओके 8 थांनांगौ ना मैक्सेल 8 लोंदों इने बारे खान्दा गाननानै आंनि खाथियाव जिरायफैबावलै सासे सिख्लाया ओमफ्राय सेंग्रा आरोना बयफ्रेन्डबो दं आरोना फाग्लाफोरा सानै बयफ्रेन्ड सानै सेंग्रा ना नेक्स्ट ब्र' ओमफ्राय साइले बुंबाय साला थाख्ला बि अफिसियेल को हिन्दी नहीं आता उरला सि बोला है सिमिना बुंदों गाबोन लोगो हमगोन मैसोना जिमि आं नोंसिनि खाथियाव दंखायोबा गाबोन लोगो हमनोबा सापागुरियाव फै ओमफ्राय मा होनना बुंगोन मेक्सेला बुंबाय आरोना आं लायनो हायाब्ला मोजां फै दै सना होनना बुंदों बेनिफ्राय जोंना स्मिथाया मा बुंखो जागोन दे सना मेक्सेल होनना बुंदों मन्दिरा बुंबाय अन थेंक इउ स' माच मन्दिरा अन थानायनि थाखाय बेनिफ्राय जोंना सनालिया अन होनदों नायखुमादों आरो सनालिया जोंना मेक्सेला बुंबाय स्मिथा सना हादरबाय जोंना साहिलाया बुंबाय बि अफिसियेल नहीं जुगान तो बेरी ऑफिशियल है बेरी ऑफिशियल है बोलो साला नांदों ना बे ऑफिसियल खाना बना रहा है साइले इसलिए चला गया मन्दिरा मा होनदों मा बिमारिथार सनजित नांदों लै माबा स्मिथा दानि सानै सिख्ला माने एकदमबारे सानै सिख्लाखौ नुनानै आंना बयसानो बेमारि जाबाय आरोना बारजाबनो थाबायलांनायखौ नुबायना आङो बेमारि जाबाय आरोना बयसा आंना ओमफ्राय प्रान्जिता अन मन्दिरा बुंबाय थाब फरायलै कमेन्टफ्रा दाना थाब फरायलै कमेन्टफ्रा दे फरमेनानो गैया माथो मन्दिरा हान्थु लोरोबो सोमावनानै आसरित बर' सिख्लाबो दं नालाय स्कार्ट खान्दा होननानै सेंग्रा सानैजों बासथाबलायनायनि थांलाय फैलाय जालागासिनो आरोना आंनि खाथियावसो जिरायफैयो ओरै थां सरगौमोन आं आंनि खाथियाव जिरायफैबावो आरोना सिख्लाया फाग्लासो ओमफ्राय बयफ्रेन्ड दं आरोना बयफ्रेन्डआबो खाथियाव जिरायफैदों आरोना आंनि खाथियाव आं सियाराव जिरायना दं नालाय प्रान्जिता अन थाब फरायलै फाग्ला होननानै फरायगासिनो माथो नै जोंना नै सिमि सना जिउ समफ्ल'आ फैबाय बारा नायनाङा मैसो मालाय बयफ्रेन्ड गोनांखासोलै बयफ्रेन्ड गोनांखासो साइलि बदनि होननानै मिनिबाय मन्दिराया मेक्सेला बुंबाय मन्दिरा सना आं एथ' नागिरदों नोंखौ दासो फैदों होननानै मेक्सेला बास्लायलायबाय मासे हाबबायलाय बोराय मानै हाबलायबाय बोरायनायालै माथाम हाबलायबाय बोरायनाया इदि जासै माथो होनबा ओमफ्राय मन्दिरा मा होनदों मेक्सेल कि खबर होनदों साइलिनि बोला हे मन्दिरा बुट होननानै मिनिबाय आरोना मन्दिरा होनबाय मेक्सेल आबौ मा खालामदों होनदों स्मिथा बुंबाय र' दै सना मेक्सेल होनदों सनालिया बुंबाय लाइक दान सनजित नों अके सनालि मा खालामदों मा ओंख्रि जाखो सनालि खोन्थाहरदो दे माबोरै सनालि खबर सबरा मेक्सेला बुंबाय आरोना मर भाल तुमार कि खबर मन्दिरा सना होनना बुंबाय जापाना बुंदों थेंक इउ फर इउर सापर्टिं इउ प्रिमियार्स दाना थेंक इउ स' अके जापानिस अके मस्ट वेलकाम जापानिस बेनिफ्राय मन्दिरानि बोला हे साइलि भुटनि होननानै मिनिबाय साइलि भुटनि ओमफ्राय मेक्सेला बुंबाय दे स्मिथा सना होनना बुंदों मन्दिरा बुंबाय मरे भाल होनना मरे भाल होनदों साइलिया बुंबाय मन्दिरा गया गुस्सा गया आरो मेक्सेल बोला जापानिस दे जयनिं करो होनना बुंबाय राजुनि हा होनबाय सिमिया बुंबाय
बारा नायबाय थाबा मेगना थुख्ला जागोन आंजों आयै सना मेगन थुख्लानो नोंबो खाथियाव गैया नालाय सना आं एकदमबारे लोगो हमलायलायनानै बेरायनो गोसोमोनलै मिथिबायना जाफुंना जाफुंलाथाय बे जोनोमाव मेक्सला होनबाय खालाम भाल मन्दिरा होनदों मन्दिरा बुंबाय आरोना साइलि होननानै मिनिबाय बेनिफ्राय मेक्सला बुंबाय राजु होननानै हादरबाय राजु एसकिबा साइलि मन्दिरानो बोला बुजाथार भाल होननानै बुजाथार भालनो साइलिया बुंबाय साला थाख्ला बि अफिसियेल जुगान्त भेरि तुर तुर होननानै मिनिबाय आरोना बे अफिसियेल किधर देख रहा है रे साइली बे अफिसियेल साला गया ना दासो गरमा एसे थान्दा जाहांदों मेक्स लांबाय आरोना बालनि सनजितनि मबाइलआ मेगन गाज्रि खालामगोन दे बे होननानै गाज्रि खालामालै गाज्रि खालामा मानो गाज्रि खालामनो कालारा बेलेगसो जायोना ब्लेक जायाना आंना फाग्ला र' ब्लेक होनाय नायनो दे आङो नै इदिसो जायो नै आंना इदि जायोना आंनासो मेगन गाज्रि जागोन इदिबा इदिसो जायो हायाना आं इदिखो बेनिफ्राय जोंना जुगान्त बेरी खाना बनाते तू मर जाओ बोल रहा है मेक्सेल ने बोला है मन्दिरा आंना रावबो गैयालै दे अन दो सना होनदों मेक्सेला अन थेंक इउ सो माच जोंना सिमिया मा बुंखो जाय आंजों लोगो गैया लोगो जानो हागोन नै जोंना जिमिजों लोगो जा सोर सोर लोगो जानो मेक्सेल मन्दिरा साइली जिमी के साथ फ्रेंड हो जाओ जिमी मेरा गर्लफ्रेंड है साइली जिमी के साथ फ्रेंड हो जाओ जिमी थोड़ा बता दो साइली को ओमफ्राय फाग्लासो खा नांदों ना मेक्सेला ओंलै मेक्सेल जाया आंना मबाइलानो फाग्लासो आपडेट जानानै साइली ने बोला है मेरा दिमाग खराब हुआ है तू दोस्त है ना बी जुगंत बेरी का है ना आप तो गाली का मोरा संग साइली मेरा दिमाग खराब हो जाएगा इतना मत गाली करो मुझे मैं थक गया रे साइली तेरा तू इतना ज़्यादा गाली करते रहता है साइली साइली ना तू मेरा मतलब वाइफ होने से ना मैं तो एक दिन में भाग जाता था रे तेरे से नहीं रहता था तू इतना गाली करता है रे बात साइली से शादी होने से ना बा दिन रात गाली करने वाला था साइली थत बेनिफ्राय र' बिदिब्ला सिमि सना आं लोगो जानो ओइ मेक्सल ब्र सना होनाब्रा नोंना मन्दिरा दंखायो ओमफ्राय सनालिया बुंबाय आंना खामानि दं आंनोसै दै सनजित मैसोना थांनोसै दे थांदो दे बेनिफ्राय जोंना कन जिमी मरा बोलो सिमी है हाँ सिमी जिमी सेम है ना साली तू साली एक हिसाब लेते रे मेरे से बेनिफ्राय जोंना साइली गुस्सा गैया ओमफ्राय मेक्सला बुंबाय सिमि सना गावदां एथ' समायना आं लोगो खालामबाय कमेन्ट हरबाय दैनो मेक्सेला बारा नोजोर होबाय दै मेक्सेल मन्दिराजों मेगन थुख्ला जागोन नों बाला ओइ माबा स्मिथाजों ओमफ्राय जोंना सिमि सना ना सिमि हारबायनि मेक्सेला ओमफ्राय जोंना साइलिया बुंबाय मेरे से मिस्टेक मजाक करो अगर कोई भी मेरी से नेक्स्ट लेवल में जाएगा तो मैं डबल नेक्स्ट लेवल पर जाता हूँ मोरा संजय बोला साइली मोरा साइली तू मोरा है ना इसलिए ऐसा हो गया साइली को और सोर दं दे कमेन्ट खालामदो आयदै सोर दं कमेन्ट खालामदो दे एवरीवन गाइस कौन है कमेंट कीजिए साइलिया बुंबाय मैं इसे लड़की हूँ पुलिस से झगड़ा कर सकता है मोरा संजय वाओ साइली तू ऐसा लड़की है ना अच्छा ओमफ्राय मेक्सला बुंबाय आरो ना नेक्स्ट लेवल पर चैलेंज देगा तू मैं जरूर आऊँगा साइली तेरे एलबी में हाँ साइली बोलो साइली मेरे से मेक्सल के साथ करो हाँ साइली तो डरपोक है रे साइली
तू तेरा एलबी में तू बंठो मुरा है हाँ मैक्सवेल ब्रो साइली ना साइली खुद का एलबी में बंठो मुरा है साइली खुद का एलबी में बंठो मुरा है रे बंठो मुरा बेनिफ्राय जोंना कमेन्ट खालामदो दे साइली सिमि अबाव थांखो जोंना सिमिया सना जिउ समफ्ल आमाय थुखुला आंनि किडनेपा सनजित थांथ'नोसै ना मा दे थांदो दे मैक्सवेल ब्र आंबो दसे थाना दोननोसै दे मानसिफोरबो खमायबा दोननोसै आङो दे मैक्सवेल ब्र थेंक इउ सो माच सोर दं कमेन्ट खालामदो दे मस्ती करो लेकिन गलत वर्ड बोलेगा तो मैं सोता नहीं हूँ मैं साहिबा कौन कमेंट साइली ने बोला हाँ साइली बोला है जोंना ददेरेयानो लाइक दान थेंक इउ सो माच ददेरे दासो फैबाय नोङो बेनिफ्राय जोंना साइलिया बुंबाय हा मैक्सवेल नांबाय ओके बाय साइली बाय बोला है मैक्सवेल ने हाँ मैक्सवेल बोला है दोदरे ऑन थैंक यू दोदरे थैंक यू सो मच मोस्ट वेलकम साइली ने बोला बाय मैक्सवेल दोदरे ने बोला ऑन थैंक यू सो मच मेरे एलबी में क्या मोरा संजय बोला है तेरा एलबी में चैलेंज करेगा बोल रहा साइली ओ मैक्सवेल ने मतलब नेक्स्ट लेवल में इसके बाद मंदिरा ने बोला ऑन डिमू ने बोला ऑन थैंक यू ऑन थानायनि थाखाय थैंक यू सो मच कमेंट बोलो कमेंट चाहिए बंठो मोरा क्या है संजीत बंठो मोरा का मीनिंग हो गया साइली जो परसेंट मतलब देखो बंठो मोरा का मीनिंग में क्या बोलेगा ना जो अभी देखो आपके सामने टीचर है और टीचर का सामने तो क्या होता है ना चुप चाप रहता है ना कुछ भी मतलब बात नहीं करता है गलत बात नहीं करता है चुप चाप रहता है ना इसको बोलता है बंठो मोरा मतलब जैसे तेरा एल में तू बंठो मोरा है क्योंकि तेरा एल में तू हस्बैंड को डरता है मतलब थोड़ा इंजॉय भी करने के लिए नहीं देता है थोड़ा एक दो मतलब गलत बात बोलने से तू गुस्सा होता है तू रोता है ना इसलिए मतलब मिलजुल के मतलब एक ही वर्ड में बोलेगा तो तू बंठो मोरा है साइल इज बंठो मोरा ओमफ्राय दैमु अन थैंक सो मच साइली ने बोला है ओए संजीत सुनो ना हाँ साइली बोलो मोरा बोलो ओए सुनो ओके बोलो साइली मोरा संजीत मेरे एलबी में नहीं बोल सकता मेरा फैमिली देखता है हाँ साली मेरा एल्बम में तो मेरा फैमिली देखता है ना मेरा दीदी देखता है मेरा जीजू देखता है तो क्यों आप लोग क्यों तुंतुलू बोलता है तो बोलो साली मोरा साली मोरा तो साली जरूर मोरा है रे बी ऑफिशियल जुगान तो बेरी सोता है उसका हाँ साली और साले बी ऑफिशियल का बी ऑफिशियल का एलबी में मतलब कोई नहीं आता रे इसलिए बी ऑफिशियल बोल सकता है मतलब साली मोरा साली कमेंट करो इतना लेट को हो रहा है हाँ टिंटलू कौन बोलता है बोलो तूने मुझे तो
पता भी नहीं। तेंदुलु क्या तूने बोला मोरा? हाँ साली तेंदुलु इसलिए मत बोलो अलसे। ओ वेट करो रे बाबा बोल रहे। साली मोरा क्या हो गया? कमेंट साली, कमेंट करो साली, कमेंट। साली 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 बोलो साली, मेरा एलबी में आज कौन कौन नहीं आया है साली? तो रेस्टार करो साली, रेस्टार बॉय साली, रेस्टार करो। मेरा एलबी में कौन कौन नहीं आया है आज? तू भी मत बोलो ओके? हाँ साली, मैं तो साली तेरे को बोंठो मोरा ही बोलता है ना साली। साली आज से तेरे को बोंठो मोरा बोलेगा। बोंठो मोरा का मीनिंग हो गया कि मतलब जो मतलब लड़का होने से भी लड़की जैसा रहता है ना, इसको बोंठो मोरा बोलता है। मतलब लड़का होने से भी मतलब लड़के जैसा काम करता है। जैसे एग्जांपल मैं आपको बताया है पहले से, इसलिए बोंठो मोरा। ओए संजी सुनो ना, हाँ बोलो साली मोरा, साली बोंठो मोरा। जापानीज, जापान ने लाभ लाभ दिया है। एक्सेप्ट, आई एम एक्सेप्ट जापान, थैंक यू सो मच ब्रदर। साइली ने बोला ओट्स भी हाई लाभ, हाई लाभ, हाई लाभ, हाई लाभ बहुत फानी है है ना बोला। हाँ साइली उस भी तो मतलब थोड़ा मतलब लड़के जैसा है ना, सुनेगा साइली, उसे सुनेगा, ऐसा मत बोलो। नेट नाङाखै मैसो नाला। सिमि नों साला मैसो, आंनि भिडिअखौ फुल फुल नाया नोङो, कमेन्टल' हरो मैसो। ओमफ्राय साइलिया बुंबाय तू मैं तो मैं लड़का जैसा हूँ मोरा संजित। नहीं साइली ना तू मतलब मेरा बात समझ में नहीं आया रे साइली। तू मतलब बोंठो मोरा का मीनिंग हो गया रे। मतलब साली सुनो, साली तेरा पास अभी देखो एमएलए आ गया ना, तेरा पास एमएलए है। तू एमएलए के पास क्या करेगा? तू आराम से चुपचाप रहेगा ना तू, मतलब कुछ बात नहीं बोलेगा। मतलब एमएलए थोड़ा जोर जोर से बोलने से भी तू साली चुपचाप रहेगा। तू ऐसा चुपचाप रहने वाला पर्सन को मतलब बोंठो मोरा बोलता है। समझ में आया कि नहीं साली? नहीं फ्राइज ना। हाँ उसबी की एलबी में जाता है तो हंस हंस के मर जाता हूँ मैं, मोरा संजय बोल रहा है। हाँ साली अच्छा। सुनेगा साली, कोई सुनेगा? देखो एवरीवन गाइस कमेंट कीजिए। साली सुनेगा ना? बी एच बी तुझे को मारेगा रे, तेरे को ठकला पटाएगा रे एचबी ने। जोंना सिमिया मा खालामदों दा? सिमि सना नायथारसैलां सिमि सनाखौ। साली मेरा गर्लफ्रेंड को देखो, सिमी ने मेरा गर्लफ्रेंड है, मेरा गर्लफ्रेंड सिमी। ट्रांजिट ऑन, थैंक यू सो मच। अच्छा लेकिन मैं ऐसा नहीं है, एलबी थोड़ा अच्छा हूँ। नहीं साली जो बंटो मरा है तो हस्बैंड को डरता है ना, इसलिए तू बंटो मरा। हस्बैंड के सामने कुछ ज़्यादा बात नहीं बोल सकता है ना तू, इसलिए तू बंटो मरा। जोंना सिमिया मा होनदों फुल नायो तो आं मैसो नामदार ना। अके सिमी थैंक यू सो मच। सना जिउ समफ्ल। ओमफ्राय प्रान्जितआ बुंदों मैसो हारिनि नादार जै मैसो लं लाइफ, मैसो हारिया प्रान्जित मैसो हारिनि लं लाइफ लं लाइफ। ओमफ्राय जोंना साइलिया बुंबाय ओके जल्दी जल्दी शादी करो सिमी से मोरा सुने। हाँ साइली हम लोग तो ऑलरेडी शादीशुदा है रे साइली, सिमी और मैं। हम लोग ना मतलब हनुमान मंदिर है ना, हनुमान मंदिर में हम लोग शादी हो गया रे, सिमी और मैं साइली मोरा। तू क्या पता है रे साइली? ब्लू मोरा साइली तू बोल रहा है ब्लू ले लो, ब्लू दे दो, दो आपको मैं ब्लू दे दिया है।
कमेंट कीजिए कौन है कमेंट कीजिए ना नायागारा देखायदोंल' नों मैसो दारा दायो नायनो हायाब्रा दायो नायाना कपिराइट फैगोन आंना दायो नायबा दा नायगोन नांनांगौबा सिमि मैसो ओमफ्राय सालामाय मेरी हस्बैंड मेरी को डर है मोरा संजीत तू इतना देखो से मेरे साथ साथ में तुझे नहीं पता है कैसे लड़की हो बोल रहा है और इसके बाद सालिया बोला टूट टूट संजीत से सिमी शादी करेगा तो सिमी लाइफ बर्बाद है रे बाबा बोला साइली सिमी क्यों बर्बाद होगा सिमी हम लोग का तो मतलब मास्टर है ना टीचर है टीचर आराम से देखो मोरा साइली तू उल्टा पुल्टा मत बोलो तेरे को ना कान के नीचे बाजेगा ना मैं तो समझ में आएगा कमेंट कीजिए साइली मोरा कमेंट माना बुंगोन मिथाइ फैलाय आंनो दादा मिथाइ फैलाय आंनो मा मिथाइ हैफैनोब्रा बुजासैलां माना बुंदों हा मेथाइ हैफैलाय आंनो दा मा मेथाइ हैफैनोब्रा आं बुजासै ओमफ्राय नायजरा मरा सन्जय हा साइले नायजरा सिमी प्लस सन्जय बोला है सिमी प्लस सन्जय लाभ हाँ साइले थैंक यू साइले थैंक यू साइले थैंक यू इसके बाद संजीत मोरा प्लस सिमी किस बोला साइले मोरा ने थैंक यू सो मच साइले ओए संजीत सुनो ना बोला हाँ साइले बोलो मोरा साइली सिमी मुझे आराम से बैठ के खिलाएगा साइली मोरा तू क्या पता है साइली सिमी मेरा जान है ओमफ्राय लादु हैफै आंनो थान्दा लोंनो लुबैदों मैसोना लादु हैफै लाबो होनना बुंब्रा मा हैफै आंनो थान्दा लोंनो लुबैदों मैसोना आयै सना सिमि मा हैफै बिलाय दौनाबो होगोन आं नोंनो मिथिबायना दौनाबो होगोन आङो माबा दौनाबो होगोन आङो ओमफ्राय ब्लु लादो मरा सन्जय बोला साइले मरा ने इसके साइले ने बोला कमेंट साइले ने क्या बोला साइले देखा नहीं रे कमेंट साइले ने बोला कमेंट फराय दे मोरा संजीत देखती हो बोला अच्छा ओए मोरा संजीत सुनो ना बोला हाँ साइले बोलो कितना बार सुनाएगा रे साइले मुझे सुनो बोलो एक बार में सुनाओ सभी को
ओए मोरा सुनो। हाँ सैली बोलो ना, सैली क्या हो गया सैली, बोलो बोलो बोलो। हलि मुलि आरो हेलौ हेलौ हलि मुलि आरो मस्ट वेलकाम दे सेकेन्ड वेलकाम खालामनाया हलि मुलि नोंथांखौ सेकेन्ड वेलकाम। सोर सोर दं दे कमेन्ट खालामदो। आयदा खिथु सालायलाबाय जेरै जेरैनो। सोर सोर दं दे कमेन्ट खालामदो। साइलि किधर गया दे सिमि कमेन्ट खालाम, लाइक दाना हलि मुलि दासो लाइक दान होबाय आरो ना। थेंक इउ स' माच हलि मुलि लाइक दान होनायनि थाखाय थेंक इउ स' माच। ओमफ्राय सोर सोर दं दे कमेन्ट खालामदो। साइलिना हास्राय साइलि मोरा क्यों हंस रहा है। जोंना सिमि सना जिउ समफ्ल' बहा थांखो दे कमेन्ट खालामदो। ऑन हुआ अच्छा सैली ऑन है, ओनली ऑन सैली ऑन होने से क्या होगा रे, क्या सैली सुनो ना तो बोलता है, एक बार में बोलो 1000 बार बोलो एक बार में। सैली तू साला खाना भी बनाने आ जाए सैली तुझे को, तेरा हस्बैंड ने खाना बना के सैली को खिलाता है इतना, मतलब सैली इतना बंठम बुरा है सैली ने। इसके बाद मा होनो आंहा टाइम गैया मैसो होनदों, आंहा टाइम गैया मैसो। दे मा मावोब्रा नों टाइम गैलायलायि खोन्थायाबो। थांनोसै मैसोनो थांनोसै दे ससेथ' सना जिउ समफ्ल' बुंलां सिमि एसे गोजोननायनि। साइलाया बुंबाय हलि मलि हेलौ होनदों। दीप्ति अग्रवाला ने बोला हेलो ब्रो कैसे हो ब्रो। दीप्ति मैं अच्छा हूँ ठीक हूँ और आप बताओ आप कैसे है दीप्ति जी। साइली ने बोला संजीत बाय बाय बोला है। अच्छा साइली थैंक यू सो मच, थैंक यू साइली, अच्छा थैंक यू। साइली ने गुस्सा हो गया। होली मोलिया सिमी मैं हाय नाम डरना। साइलिया बुंबाय संजीत बोल के गुस्सा हो गया। होली मोलिया बुंबाय हेलो हेलो। दीप्ति ने बोला है मैं भी अच्छा हूँ। अच्छा दीप्ति और खाना पीना हुआ कि नहीं हुआ है बताओ। साइली ने गुस्सा हो गया है। दीप्ति ने बोला लाइक डन, थैंक यू सो मच। और दीप्ति दीदी मेरा वीडियो देखो, मेरा वीडियो देख के दे दो, मैं भी आपका देख देगा। मेरा वीडियो भी देखो, कमेंट करो, मैं भी आपका वीडियो देखेगा कमेंट करेगा। साइली मेरा वीडियो देख के दे दो। साइली फुल देखो ना साइली मेरा वीडियो। साइली तू सला मेरा वीडियो शॉर्ट देखता है, फुल देखो। कितना पुराना वीडियो है, नया वीडियो पूरा देखो साइली मेरा वीडियो, प्लीज़ सपोर्ट करो। होले मोलिया ने दीप्ति हाय बोल रहा है। दीप्ति ने बोला है खाना नहीं खाया। अच्छा मैं भी खाना नहीं खाया रे दीप्ति, मैं अभी खाना नहीं खाया मैं भी। और एवरीवन गाइस प्लीज़ कौन कौन है कमेंट कीजिए, मैं भी एलबी बंद करेगा 8 बज गया। दीप्ति हाय बोला है होले मोले ने। सिमी माय ने बोला है बाय मैसो सना मुना दाना। ओके जोंना सिमी सना दे सना जिउ समफ्ल' रोजा साबायखर थाबाय नोंनिसिमबो सना, आंनि जिउ आमाय थुकुल। ओमफ्राय दीप्तिनि बोला है ओके मी देखेंगा आप भी देखो लॉन्ग वीडियो। अच्छा ओके देखेगा टेंशन लेना नहीं चाहिए दीप्ति, में ज़रूर देखेगा। दीप्ति ने बोला हेलो होली बोला है। साइली ने बोला संजीत खाना बना नहीं आती लड़की मिलेगा तुझे, तू ना नूरथार बनेगा। साइली मोरा ऐसा नहीं है मोरा साइली, मुझे आता है खाना बनाने के लिए। होली मुले ने सिमी माय नाम दं। दीप्ति ने बोला हाय सिमी दं। होली मुले ने दीप्ति ने सिमिया थांबाय लोगोफोर, सिमी ने चला गया, सिमी ने थोड़ा काम है, सिमी चला गया। साइली ने बोला है आई लव यू बोलो मुझे, मैं तेरा फुल वीडियो देखेंगा मोरा। साइली क्या मुझे ब्लैकमेल कर रहा है क्या साइली, आई लव यू बोल के। साइली साला मुझे ब्लैकमेल कर रहा है रे। दीप्ति ने बोला है हेलो हाय साइली बोला है। दीप्ति ने बोला है हेलो होली मोली ज्वाइनिंग मी बोला होली मोली ने बोला हाय बोला है। सब साला गया रे, 2 बंदा है, मैं भी एलबी बंद कर गया। एवरीवन थैंक यू सो मच, सभी को दिल से थैंक यू सो मच। और प्लीज़ कौन है कमेंट कीजिए, एवरीवन प्लीज़ कमेंट कीजिए, मैं भी बंद करने वाला हूँ। दीप्ति ने बोला ऑना मेखानि बुंदों ओइ खैथासिम होगोन दाना नै एलबि दोननोसै दोनबायनो नै दोनबाय गैला दोनबाय अना मेखा एलबि दोनबाय नै गैला दोनबाय ओमफ्राय दोनबाय गैला आङो। ओमफ्राय दीप्ति ने बोला ऑन थैंक यू सो मच। साइली ने बोला है बोलो 10 बार मैं 10 बार आई लव यू साइली, आई लव यू साइली, आई लव यू बोलो मोरा से। साइली क्या मुझे ब्लैकमेल कर रहा है रे साइली तू। फ्राई दीप्ति ने बोला ऑन थैंक यू सो मच दीप्ति, थैंक यू दीप्ति जी।
आज क्या सब्जी बनाने वाला है, और बोलो फैमिली को क्या सब्जी बना के खिलाएगा फैमिली को। दीप्ति बोलो, और साइली मोरा बोलो आज क्या सब्जी बना के खिलाएगा। अनामिका मा खालामदोंब्रा, मा ओंख्रि संदों खोन्थाहराबो नामाब्रा अनामिका। हेलो अनामिका, क्या सब्जी बना है। साइली ने बोला है ओके मोरा संजीत बोल के हंस रहा है। साइली बोलो टकला, मुझे ब्लैकमेल कर रहा है रे। साइली ने मेरा वीडियो नहीं देखता है रे साइली, मैं रोएगा रे साउंड से साइली। दीप्ति ने बोला है रोटी सब्जी बनाएगा। अच्छा अच्छा, रोटी सब्जी मतलब चिकन बगैरह नहीं है कि नहीं है, चिकन बगैरह आज कमेंट रोटी सब्जी बोला है। गर्मी बहुत है, फाक मर गया। हाँ एकदम दीप्ति आज बहुत गर्म है रे। में क्या बोलेगा, मैं तो गामछा पहन के घूम रहा है रे, इतना गर्म है, गर्मी बहुत है। हाँ साइली ने बोला आज मैं तेरी को फोक खिलाएगा तुझे आना। ओके साइली तू मुझे नहीं जाएगा रे साइली का खाना बनाने वाला। साइली मुझे मतलब रास मुँह नहीं देगा रे साइली, रास मुँह नहीं देगा तो मैं पागल हो जाएगा रे साइली का खाना बना के। खाना खाएगा तो क्या क्या दवाई देगा साइली खाना में नहीं जाएगा में। अनामिका ने बोला आलू सोहाय जेबो गैया होनना। आच्छा आं दोननोसै दे, थेंक इउ सो माच। बेनिफ्राय साइलिया मा होनदों बोलो ना सनजित मरा होनदों। दीप्तिया बुंदों अन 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 थेंक इउ सो माच, थेंक इउ सो माच। साइली थैंक यू सो मच, और दीप्ति थैंक यू सो मच ना सपोर्ट करने के लिए, थैंक यू सो मच। आप सभी को मैं दिल से थैंक यू सो मच बोलता हूँ, और एवरीवन गाइस। और प्लीज़ कौन कौन है कमेंट कीजिए, बाय ले लो। दीप्ति थैंक यू सो मच, मुझे इतना सपोर्ट किया है, दिल से थैंक यू सो मच, दिल से। आपका आपका वीडियो देखूंगा। हाँ दीप्ति मेरा वीडियो फुल देख दे दो, मैं भी आपका वीडियो फुल देखेगा। कमेंट टेंशन करना नहीं चाहिए, कमेंट करो फुल वीडियो देखे, मैं भी आपको देखेगा, टेंशन करना नहीं चाहिए दीप्ति। साली ने बोला मेरी हाथ से खा बनाऊंगा, बनाऊं खाना खाएगा तू, मुझे ऐसी लड़की मिलेगा तुझे। हाँ साली, मैं तो मेरा इतना अच्छा सा लड़की मिला है ना, लड़की मुझे खुद खाना बना के खिलाता है। दीप्ति ने बोला ऑन थैंक यू सो मच। ओके साली ने बोला बाय बाय ऑन थैंक यू। दीप्ति ने बोला अभी ऑन थैंक यू सो मच। संजीत तूने नहीं बोला ना संजीत मोरा आई हेड यू। साली आई लव यू। साली आई लव यू 1, आई लव यू 2, आई लव यू 3, आई लव यू 4, आई लव यू 5, आई लव यू 6, आई लव यू 7, आई लव यू 8, आई लव यू 9, आई लव यू 10। टू बोला साली। ओके हो गया ना साली, मेरा वीडियो 10 बार देखना, 10 बार वीडियो फुल देख के मुझे दे दो साली। इसके बाद दीप्ति ने बोला बाय बाय बाय। ओके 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 थैंक यू सो मच, थैंक यू सो मच, सभी को दिल से थैंक यू सो मच, थैंक यू सो मच। वाह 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 नाइस बोला। हाँ साली फुल वीडियो नहीं देखेगा ना तेरे को मैं इतना, मेरा मतलब मैं कौन सा वीडियो आप कमेंट करेगा ना, मैं इसका व्यूज़ देखेगा, नहीं मारेगा ना तेरे को मारेगा मैं। इसके बाद आप तो किस दो। हाँ आं न'आव थांगासिनो दंलै लोगोफोर, न'आव थांगासिनो आङो नै थाबायलांगासिनो दं आरोना। कमेन्ट ओमफ्राय आप किस दो है साली मोरा क्या ब्लैकमेल कर रहा है क्या साली टाकला। साली ने क्या बोला है, दो किस मोरा। संजय बोला साली मोरा मैं नहीं देगा रे, टाकला फटाएगा रे साली तेरे को मैं। दो ना मोरा। संजय बोला है साली मोरा मेरा सिमी है रे, सिमी है मेरा, सिमी है, सिमी मेरा जान है, मैं सिमी को दिल से प्यार करता है रे सिमी को। दो थैंक यू सो मच एवरीवन, इतना सपोर्ट करने के लिए दिल से थैंक यू सो मच। साली आई हेड यू। ओके आई हेड यू नहीं दूंगा आपका, थैंक यू सो मच साली, थैंक यू सो मच। मेल भी बंद करता हूँ।